अन्नानै दे फैगासिनो फैदो लोगोसे जोंना डिस्ट्रिक्टनि युथनि प्रेसिडेन्ट हायेन नार्जारी बिथांखौबो गावनि परिचयखौ लाखिनो थाखाय खावलायबाय सिगाङाव होनायखाय आं खावलायखाबाय दे लोगोसे जोंहा डिस्ट्रिक्ट महिला प्रेसिडेन्ट आब' अहिला बिथांखौबो गावनि परिचयखौ लाखिनो थाखाय खावलायबाय थांखादो लोगोसे सेन्ट्रेलनि जोंहा सासे बिथां दंफैयो आरो बिथाङा जोंनि निसिमानि कोअर्डिनेटर एवसां बसुमतारी बिथांखौबो गावनि परिचयखौ लाखिनो थाखाय खावलायबाय गांसे आर'नाइजों सन्मान बावनो खावलायहरनाय थाबाय लोगोसे जोंनि डिस्ट्रिक्टनि जेनेरेल सेक्रेटारिजों लोगोसे बिथाङा TCLC चेयारमेनबो लोगोसे जोंनि डिस्ट्रिक्ट DLC-निबो मेम्बार बिथाङा जोंनि बे हाखौ एप्रुभ खालामग्रा बेनिबो मेम्बार बिथाङा जोबोद एक्टिभ आदा अमर सिंह ब्रह्म बिथांखौबो गावनि परिचयखौ लाखिनो थाखाय खावलायहरनाय जाबाय बिथांमोननि नाजाथाबनायनि गेजेरजोंनो नोंथांमोननि दिनैनि बे साक्सेसआ जाफुंसारनाया लोगोसे बिथांनिनो लोगो आब' फ्लरेन्स बरगयारी बिथाङाबो डिस्ट्रिक्ट DLC-निनो मेम्बार बिथांखौबो गावनि परिचयखौ लाखिनो थाखाय खावलायहरबाय आरो गांसे आर'नाइजों बिथांखौबो मान बावनाय जाबाय आफाखबना हो जरदारखै लोगोसे जोंहा जोंनि आमटेका खैला मैला रेन्जनि अफिसार श्री जयन्त दैमारी बिथांखौबो गावनि परिचयखौ लाखिनो थाखाय खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों सन्मान बावनो खावलायहरनाय जाबाय साबायखर थाबाय लोगोसे आदा आरन्थाइ बिथांखौबो गावनि परिचयखौ लाखिनो थाखाय खावलायहरबाय गांसे आर'नाइजों सन्मान बावदो आदा रनेन वारि डिस्ट्रिक्टनि जोंना अफिस सेक्रेटारि बिथांखौबो परिचय लाखिनो थाखाय खावलायबाय लोगोसे बिथांनि लोगो नामखौ बावलायलांबाय आइजाक बसुमतारी दे गावनि परिचयखौ लाखिनो थाखाय खावलायबाय आरो जोंनिया फरेस्टनि बे हाखौ मावनायावहाय गोबां खस्थ' खालामग्रा जोंनि फरेस्टनि मण्डल डिस्ट्रिक्टनि गणेश बिथांखौबो गावनि परिचयखौ लाखिनो थाखाय खावलायबाय गासिबो बे हानि मावनायनि आन्दोआव बिथां दं जोबोद खाथियो थांलाय फैलाय GPS खालामनाय मा खालामनाय लोगोसे जोंनि बिजनीनि SDO फैदोंमोन नामाथाय SDO आहिसेनाखि आसेना नाय आहानाय ना आहिपवानाय मेजिस्ट्रेटआव आहिपवानाय ना फैयाखैना मेजिस्ट्रेट फैनांगौ खोथा दंमोन लोगोसे आर्नाब बिथां दंमोन नामा आर्नाब सार आहिसेनाखि आर्नाब बस आहिसेना आहानाय फैयाखै आर्नाब बस डाइरेक्टर अफ सामहिता रिमोट सोसाइटी NGS मेपिং এই এক্টিভিটিত আমার ডাঙৰীয়াই বহুত কাম কৰিছে আমাৰ নিচিমাত আহি পেলাই আমাৰ গোটেই ফৰেষ্ট ভিলেজ ফৰেষ্ট এৰিয়াখন ছাৰে GPS মেপিং কৰিছে গতিকে ছাৰক বহুত ধন্যবাদ যাচিছোঁ উপস্থিত হোৱাৰ বাবে লোগোसे जोंनि ITTP DRDA-नि जोंनि सिङाव थानानै कार्टेन सिङाव थानानै खामानि मावग्रा जोंना अम्बिका आदा दङ बिथांखौबो गावनि परिचयखौ लाखिनो थाखाय खावलायबाय गासैबो प्रिन्टिं खालामनाय DTP खालामनाय बे गासैबो खामानियाव बिथांमोनानो लोब्बा लाना खामानि मावदों लोगोसे बिथांनिनो लोगो बिपुल ब्रादारखौबो गावनि परिचयखौ लाखिनो थाखाय खावलायहरनाय जाबाय गोजोन्थों लोगोसे आदा उकिल ST बर्डनि जोंना मेम्बार बिथांखौबो गावनि परिचयखौ लाखिनो थाखाय खावलायहरबाय बेसेबां दंमोन आरो ने सोरबा थालांबाय नामा अन्नानै जोंना फरायसा आफादनिबो दंफैयो फरायसा आफादनिबो दंफैयो ब्लकनि दंफैयो बिथांमोनखौ गासैखौबो हामबाय होबाय गासैबो 10टा BCDC चेयारमेन भाइस चेयारमेन प्राइमारि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि ग्राम सभा प्रेसिडेन्ट सेक्रेटारि FRC प्रेसिडेन्ट सेक्रेटारि नोंथांमोनखौ परिचय होला नोंथांमोना जोंनिनो गासैबो मावग्रा लोगो नोंथांमोनखा बेनि थाखायनो गासैखौबो बे हाबाफारियाव नुजाफैनायनि थाखाय आरो खेबसेबाव साबायखर बावबाय आरो नैबे मोनब्रै ग्राम सभानि सिङाव थानाय हा मोनग्रा नोंथांमोनखौबो जोङो परिचय लानो सम मोनाब्लाबो नोंथांमोनखौ जोंनि बे प्रग्रामनि दारै निसिमानि जानानै बे निसिमाबासिनि जानानै जों खेबसेबाव रोजा रोजा साबायखर बावहरबाय खेबसे बयनिबो थाखाय आफा खबना होदो रायजोफोर थेंक इउ सै जोङो मोनसे जोंहा कालचारेल आइटेम दं रेडिब्ला अन्नानै बे समावहायनो आलासिफोरनि बिबुंथिनि सिगांनो
मोनसे कालचारेल आइटेम माबा खालामनो प्रेजेन्ट खालामनो नागिरदों अन्नानै गोख्रै फैदो कालचारेल आइटेमा आसा खालामदों जोंना आलासिफ्रा टाइम दंखायो ओंखायनो एसे टाइम बायदि जोङो एसे नेदिनि खोनासंदिनि बोरो सिबुस गोख्रै दे लोगोसे जोंहा आलासि दासो सफैबावना दं आइटिटिपि निफ्राय अजित टप बिथांखौबो निजर परिचय राखिब कारणे अनुरोध जनायसो अजित टप डांगरिया आइटिटिपि तरफरपरा আচ্ছা লেট হ'ব বুলি কৈছে গতিকে আজিৰ উদ্দেশ্য আজিৰ মিটিঙৰ উদ্দেশ্য টুলমূল হিচাপত আমাৰ ডিপাৰ্টমেণ্টৰ তৰফৰ পৰা বাইকা ৰাখিবৰ কাৰণে আমাৰ আইটিটিপিৰ ডাইৰেক্টৰ শ্ৰীযুত অৰবিন্দ ৰাভা ছাৰক মই অনুৰোধ জনাইছোঁ পোনপ্ৰথমে মই সকলোকে মোৰ নমস্কাৰ জনাইছোঁ খুলুংবাই আজি আমাৰ কয়লা ময়লাত আমাৰ যেটো চেৰিমনিয়েল ডিস্ট্ৰিবিউশন অফ FRA লেণ্ড টাইটেল চাৰ্টিফিকেট ডিস্ট্ৰিবিউশন হ'ব আৰু সেই কাৰণে আজি ইয়াত আমাৰ সভা অনুষ্ঠিত কৰা হৈছে আৰু আজিৰ এই সভাত উপস্থিত হ'ব পৰা আমাৰ বেতিয়া গভৰ্ণমেণ্টৰ EM শ্ৰীযুত ৰঞ্জিত বসুমতাৰী মহোদয় আৰু লগতে আৰু এই মঞ্চত উপস্থিত হ'ব পৰা আমাৰ সিডলি সমষ্টিৰ বিধায়ক শ্ৰীযুত নিৰ্মল কুমাৰ ব্ৰহ্ম মহোদয় আৰু আমাৰ মঞ্চত উপস্থিত আমাৰ বিভিন্ন দল সংগঠনত জড়িত থকা সন্মানীয় ব্যক্তিসকল আৰু আমাৰ ফৰেষ্টৰ DFO বসুমতাৰী ডাঙৰীয়া আৰু আমাৰ DLCৰ মেম্বাৰ বা সদস্যসকল আৰু মোৰ আজিৰ কয়লা ময়লাৰ যেটো চেৰিমনিয়েল ডিস্ট্ৰিবিউশনৰ লেণ্ড টাইটেল ডিস্ট্ৰিবিউশনত উপস্থিত হ'ব পৰা মোৰ চৰ্দাৰ ৰাইজ তথা ক্লেইমেণ্টসকল আৰু লগতে মোৰ পিতৃ মাতৃ সম ব্যক্তিসকল আপোনালোকে ইতিমধ্যে গম পাইছে আমাৰ বেতিয়াৰ EM শ্ৰীযুত ৰঞ্জিত বসুমতাৰী মহোদয়ৰ নেতৃত্বত বা আমাৰ বিষয় বিভাগ জিলা বিধায়কেই হওক বা MCLA MCLA হওক তেওঁলোকৰ প্ৰচেষ্টাত আজি আমাৰ লেণ্ড টাইটেল দিবলৈ সক্ষম হৈছোঁ আৰু সেই লেণ্ড টাইটেলখিনি আজি চেৰিমনি অনুষ্ঠিত কৰাৰ কাৰণে আজি সভাখন অনুষ্ঠানটো আহ্বান কৰা হৈছে বা আয়োজন কৰা হৈছে আৰু ইতিমধ্যে আমাৰ লাইমতিত সিদিনাখন প্ৰগ্ৰেম হৈ গ'ল যোৱাকালিও আমাৰ গেৰেমচা গ্ৰামসভা ফৰমাইচালি গ্ৰামসভা আৰু ৰংজালি গ্ৰামসভাৰ চেৰিমনিয়েলি আমাৰ সন্মানীয় বিটিআৰ আসাম গভৰ্ণমেণ্টৰ কেবিনেট মিনিষ্টাৰ উৰ্খাৰ গৌৰা ছাৰৰ নেতৃত্বৰ দ্বাৰা কিছুমান আমাৰ 14টা তেনেকৈ লেণ্ড টাইটেল চাৰ্টিফিকেট কি কয় আমাৰ DC অফিচত বিতৰণ কৰা হৈছে আৰু আজি তৃতীয় দিন গতিকে মই আৰু বেছি দীঘলীয়া নকৰোঁ সময় ইতিমধ্যে আগুৱাই গৈ আছে এনেই তথাপি আমাৰ AM ছাৰে গোটেইখিনি আপোনালোকক ক'ব মই ডিটেইলছত নকওঁ এতিয়া আমাৰ ইয়াত আজি যেটো হ'ব কয়লা ময়লা আমটেকা মালিভিটা আৰু লগতে আমাৰ
আনন্দ বিতিনি অলপ আহিব আনন্দ বিতিনিও আছে 4টাই গ্ৰাম সভা ইয়াত কি আজি সভাত চেৰিমনি বিতৰণ কৰা হ'ব আৰু মই আজি সভাৰ উদ্দেশ্য ব্যাখ্যা এইখিনিয়ে আৰু পুনৰ সকলোকে বা মঞ্চ উপবিষ্ট সন্মানীয় মোৰ অতিথি বা ব্যক্তিসকল মোৰ ফালৰ পৰা পুনৰ স্বাগতম বা আন্তৰিক শুভেচ্ছা জ্ঞাপন কৰিছোঁ ধন্যবাদ ধন্যবাদ যাচিছোঁ ছাৰলৈ আজিৰ মিটিঙৰ আজিৰ গেডাৰিঙৰ চেৰিমনিয়েল প্ৰগ্ৰামৰ মেইন উদ্দেশ্য ব্যাখ্যাটো ৰাখাৰ কাৰণে ধন্যবাদ যাচিছোঁ ছাৰলৈ লগতে আমাৰ ওচৰত নিচিমা আঞ্চলিক এপছৰ জেনেৰেল ছেক্ৰেটাৰী নীতিশ বসুমতাৰী ডাঙৰীয়াক মুছাহাৰী ডাঙৰীয়াক নিজৰ পৰিচয় ৰাখিবৰ কাৰণে অনুৰোধ জনাইছোঁ আৰু এখন আৰণায়েৰে সন্মান জনাবৰ কাৰণে মই অনুৰোধ কৰিছোঁ লগতে আমাৰ এডভাইজাৰী বৰ্ডৰ এজন মেম্বাৰ আছে নিচিমাৰ পৰা মদাৰাম নাৰ্জাৰী ডাঙৰীয়াক নিজৰ পৰিচয় ৰাখিবৰ কাৰণে অনুৰোধ জনাইছোঁ বিথাঙাবো रेभिनिउनि एडभाइजारि बर्डनि मेम्बार गोबां खामानि मावदों बिथाङाबो गोबां दा प्रसेसआव दंगासिनो दङ लोगोसे जोंना सेन्ट्रेल आईटी सेलनि टेबास्रान मोसाहारी बिथांबो दं बिथांखौबो गावनि परिचय बबेजों दंथार बिथाङा फैदो गांसे आर'नाइजों बिथांखौबो जों सन्मान बावनो थाखाय खावलायहरनाय जाबाय सेन्ट्रेल आईटी सेलनि इनचार्ज बिथां जोंनि आगोलनि पन्चायतनि एक्स सेक्रेटारि बिनेश बिथांखौबो गावनि परिचय लाखिनो थाखाय खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों बिथांखौबो सन्मान बावनो खावलायहरनाय जाबाय दा जोंहा फैयै जोंनि बे हानि मेइन खामानिखौ मावग्रा जोंनि अफिसारफोर दङ आरो बिसेस जों दिनैनि बे मिटिंखौ जोंनि मानगोनां चिरां डिस्ट्रिक्ट चिरां साब डिभिजन चिरां डिभिजननि डिएफअ श्रीजुत कन्जन बसुमतारी बिथांनि इनागुरेल स्पिचनि गेजेरजों दिनैनि जों प्रग्रामखौ आरम्भ खालामगोन गतिके बिथांखौ गावनि इनागुरेल स्पिचखौ लाखिनो थाखाय बे समाव आं खावलायहरनाय जाबाय गोजोन्थों आंखौ नुहुरदोंना रायजो राजाफ्रा आं एसे गाहाय मानसिया दिनैनि बे गेवलां मेलाव आलासि महरै नुजाफैनो हानाय जोंनिनो फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानगोनां इएम रन्जित कुमार बसुमतारी सार आरो बिथांजोंनो लोगोसे सारियाव जिरायफानाय जोंनि सिडली बियाबनि एमएलए निर्मल कुमार ब्रह्म सार लोगोसे DRDAनि PD सार लोगोसे बावहाय थानाय गोबां दोलो संगठननि दैदेनगिरि नोंथांमोन आरो ग्राम सभानि रायजो राजाफोर दिनैहाय जोंहा दिनैनि बे सोखो मोखो बे जौसांखौ मानो बानायदों आरो बे बाजार सेटआव जोङो ग्राम सभा नाङैनो सावन मासनि गायनाय फुनायखौ नागारनानै दिनै मानो जमा जाफैदों बिनि सोंलुनि फिननायखौ जोंनि DRDAनि PD बिथाङा होलांबाय दा होलांदोंब्लाबो बिथाङा गुबुन रावै बुंनायखाय जोंनि बर' रायजो राजाफ्रा बारा बुजियाखै जानांगौ बा सिंनि माखासे गोपन खोथाफोरखौ बुजियाखै जानो हागौ दा जोङो दिनै बाहाय मानो जुथुमदों जोङो मानो आलासिफोरखौ मानो दिनै लिंहरदों दा बे सोंलुआ नोंथांमोननि बिखायाव गुरलुब जादों जानो हागौ बा नोंथांमोननि गोसोआव उगुल थुगुल मोनसे आथुर मोनसे सोंलु जानो हागौ बे सोंलुनि फिननायखौ आं दिनै होनो सानबाय जोङो सागान होबाय नोंथांमोननि बै हानि मोनथायनि फोरमान बिलाइयाव दिनै डिसि सारा सागान होबाय PD सारा सागान होबाय आं सागान होबाय बे सागान होनायनि महान खामानिखौ जोंनि डिपार्टमेन्टनि मानगोनां इएमनि सुबुरुनजों MLA बिथांनि गावनो नांथाबनानै खामानि मावनायनि गेजेरजों आरो DLCनि मेम्बार बिथांमोननि
नाजाबाय थानायजों ग्राम सभानि दैदेनगिरि बिथांमोननि नाजाबाय थानायजों दिनै बे महान खामानिया जाफुंबाय। नाजानाय थायोब्ला डेडिकेशन थायोब्ला गासैबो जाफुंसारो। दा जोंनि रायजो राजाफ्रा बै गारबोनाय समाव हा गैजायैनि हानि फोरमान बिलाइ गैजायैनि जानाखि गोलाव जिउनि सल' दङ बे सल'खौ जोङो बांद्राय पस्टमर्टेम खालामालासिनो गुदि खिथा नागिरालासिनो जोङो दिनै नोंथांमोननो हानि मोनथायखौ दिनैनि थासारियाव होफैनो हाबाय। नोंथांमोना गोजोनदोंना गोजोनाखै? गोसोआव गोजोननाय मोनदोंना? दा जोङो नोंथांमोननो हा होनायनि गेजेरजों हानि मोनथाय होनायनि गेजेरजों जोङो नोंथांमोननि जिउनि गोदान फैसालिखौ बेखेवनानै होबाय। बे जिउनि गोदान फैसालिया जाबाय नोंथांमोनहा गोदान थुलुंगाजों रायजो जानो जागायजेनदो आरो नोंथांमोनहा बे हाग्रा ओनसोल खाथियाव मानासनि फार्स्ट एडिशन हाग्रा ओनसोल खाथियाव रायजो जानाय हिसाबै हादोरनि गिबि मन्त्रि हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीजीनि लाइफस्टाइल फर इनभाइरनमेन्ट बे मिशनखौ बे हालामनिफ्रायनो जागायजेनदो, बिटिसि ओनसोलनिफ्रायनो जागायजेनदो। जोंनि जिउ खांनायनि आदबा जोंनि थांनानै थानायनि आदबा आबहावाजों खाबजानाय गोरोबनाय जानांगौ। बिफां लाइफां सोमखोर जानांगौ। प्लास्टिक दाखोर दालाफोरखौ जोङो साफा खालामनांगौ। जोङो हाग्रानि मै अमा मिफोरखौ जोङो जोथोन लानांगौ। जोङो इनभाइरनमेन्टखौ आबहावाखौ गोग्गो खालामनांगौ। बेनो जाबाय भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीनि लाइफस्टाइल फर इनभाइरनमेन्ट मिशन। बे मिशना जुदि बिटिसि हालामनिफ्राय जागायजेनोबा गोहो गोरायै जुदि बे मिशना स्टार्ट जायोब्ला बे बिटिसि ओनसोला सारा भारत नाङैनो सिनायजागोन, मिथिजागोन। नोंथांमोना आब्रुथियै आरो गावनिनो मुङाव हानि मोनथाय लानानै गोदान सिनायथिजों गोदान थुलुंगाजों रायजो जानानै नोंथांमोननि बे ओनसोलाव सुबुं सम्पद सोरजिनो नाजादो। जाय सुबुं सम्पदजों नोंथांमोननि बे ओनसोला सारा भारतावनो सारा दुनियायावनो मिथिजानाय सिनायजानाय जानो हायो। सोरबा सासे गेदेमा सुबुं बे हालामनिफ्राय उजियोबा बे सासे गेदेमा सुबुङानो नोंथांमोननि ओनसोलनि नामखौ रसन खालामनो हायो। नोंथांमोननि बे ओनसोलनि मानखौ मानदान्दाखौ गोजौआव थिखोनो हायो। बिनिखायनो नोंथांमोनहा दानि जानाखि बे हालामनि ससिय' इक'नमिक जानाखि थासारि समाजारि जा बेबस्था बे बेबस्थानिफ्राय एसे जौसिनाव गाखोनानै नोंथांमोनहा गेदेमा सुबुं सम्पद सोरजिनो नाजायोब्ला थारैनो जों आसा खालामनो हायो नोंथांमोननिफ्रायबो मोजां सुबुं सम्पद सोरजिनो हागोन आरो नोंथांमोनहाबो मुलुग दरबाराव बे हालामाबो सिनायजागोन होननानै जोङो आसा खालामनो हायो। डेडिकेशन थायोब्ला सुबुङा मावनो हायिनि खुनु खोथा गैया। निष्ठा धृति हि सत्यम। डेडिकेशन जों खामानिखौ मावबाय थायोब्ला सैथोआ माब्लाबा नङा माब्लाबा जाफुंसारो। दा सोरबा सोरबा हा मोनै रायजोफोरबो दङ। बिसेसकै नेपाली भाई সকল ল্যান্ড টাইটেল পোৱা নাই। তেখেতসকলে ভয় কৰিব নালাগে। डरना नहीं है, कोई शंका नहीं है। जोङो আপোনালোকৰ जितु नेपाली भाई সকলৰ माटिर जितु अधिकार এই কয়লা ময়লা অঞ্চলৰ जितु फरेस्ट ভিলেজ जितु ক্লাসিফিকেশন আছিলে এই फरेस्ट ভিলেজৰ নামতে আমি ইতিমধ্যে রিভিউ সার্ভে কৰিছো। রিভিউ সার্ভে কৰাৰ জৰিয়তে আপোনালোকৰ মাটিৰ जितु
স্টেটাস সেইটো আমি আপডেট কৰিম আপডেট কৰাৰ লগে লগে আপোনালোকৰ জমাবন্দীটো ৰিভাইজ হ'ব ৰিভাইজ হোৱাৰ লগে লগে আপোনালোকেও আজি যিবিলাক মানুহে লেণ্ড টাইটেল পাইছে একে অধিকাৰ আপোনালোকেও পাবলৈ সক্ষম হ'ব ইতিমধ্যে আমি পাটাবাৰীত ৰিভিউ সাৰ্ভে কৰিছো কয়লা ময়লাটো ৰিভিউ সাৰ্ভে কৰিছো মালি বিটা সাউথ দলেহাল নৰ্থ দলেহাল তিনকলাংগুৰি এইবিলাকত আমি আৰম্ভ কৰিছো গতিকে কোনো ভয় কৰিব নালাগে শংকা কৰিব নালাগে আমি লেণ্ড টাইটেল নাপাম অকল বড়োসকলে পাব ট্ৰাইবেল সকলে পাব সেইটো নহয় অলপ ধৈৰ্য ধৰিব লাগিব ধৈৰ্য ধৰিলেহে কামবিলাক হৈ যায় কালহ সৰ্বম বিৰপয়তি সময়ে গোটেই ব্যাধিক নিৰাময় কৰে সেই কাৰণে অলপ ধৈৰ্য ধৰি আপোনালোকে আমাক সময়ক আপোনালোকৰ কাৰণে কাম কৰিবলৈ সুবিধা দিয়ক আপোনালোকৰ যিটো উদ্দেশ্য যিটো কামনা যিটো আকাংক্ষা এইটো নিশ্চয় সময়ে পূৰণ কৰি দিব কাৰণ আপোনালোকৰ কিছুমানে 75 ইয়াৰ্ছৰ ডকুমেণ্ট যিটো ডকুমেণ্ট প্ৰডিউচ কৰিব লাগে গোটেইবিলাক এইটো প্ৰডিউচ কৰিব পৰা নাই আমি সেইটো নিৰীক্ষণ কৰিছোঁ স্ক্ৰুটিনি কৰিছোঁ যাৰ যাৰ যিবিলাকৰ 75 ইয়াৰ্ছ বা থাৰ্ড জেনেৰেশ্যনৰ কাগজটো দিব পৰা হৈছে সেইবিলাকৰ OTFD যিটো আদাৰ ফৰেষ্ট ডুৱেলাৰ্ছৰ যিটো কেটেগৰী এই কেটেগৰীত আমি লেণ্ড টাইটেল দিম বুলি আমাৰ DLC SDLC কমিটিৰ মেম্বাৰসকলে অলৰেডি স্ক্ৰুটিনি কৰি আছে তো এই স্ক্ৰুটিনিটো কমপ্লিট হোৱাৰ লগে লগে আমি সাঁওতাল ভাইসকলক নেপালী ভাইসকলক এফআৰৰ আণ্ডাৰত একে ধৰণৰ লেণ্ড টাইটেল দিয়াৰ কাৰণে আমি হাতত ল'ম তো মই বেছি দীঘলীয়াকৈ নকওঁ আমাৰ जोंनि जौसाङाव EM सार दंफैयो MLA सार दंफैयो गोबां आलासिफोरखौ माने लिंहरनाय जादोंमोन बे सुबिदायावनो जाहाथे BTCनि चिफ साराबो नोंथांमोनजों मोगा-मोगि जानो हायो नोंथांमोनजों शेयार खालामनो हायो बे माबाखौ लानानै सुबिदाखौ लानानै इनभाइट खालामनाय जादोंमोन नाथाय दुर्भाग्यजनक बिथाङा जोंनि गेजेराव नुजाफैनो हायाखै माबा उसुबिदानि थाखाय आरो नोंथांमोननि ओनसोलनिनो सानै MP सासे राज्य सभानि सासे लकसभानि बिथांमोनखौबो जोङो इनभाइट खालामदोंमोन नाथाय दिल्लीयाव पार्लामेन्ट सेसन स्टार्ट जानायखाय बिथांमोना दिल्लीयाव थांजोबबाय जोंनि DC सारखौ जों इनभाइट खालामदोंमोन DC सारा गुवाहाटीयाव मिटिं दङ दा DC सारनि रिप्रेजेन्टेटिभ जानानै डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशननि रिप्रेजेन्टेटिभ जानानै जोंनि DRDA नि PD आरो आं नोंथांमोननि गेजेराव नुजाफैबाय नोंथांमोनहा दिनैनिफ्राय गोदान थुलुंगाजों जाहाथे थांनानै थानो हायो गोदान समाज दानो हायो गोदान नोजोरजों जिउखौ खांनो हायो आरो नोंथांमोनहा जाहाथे जौगासारनो हायो सुबुं समाजनि थाखाय नोंथांमोनहाबो गाहाम खामानि मावनो हायो बेखौ आसा थिनानै आंनि सुंद' बिबुंथिखौ फोजोबबाय थेंक इउ जोबोद जोबोद साबायखर बावनाय थाबाय जोंनि मानगोनां DFO बिथांनिसिम बिथाङा गोबां माखासे थुलुंगालु मेसेजफोरनि गेजेरजों बाथ्राफोरनि बानजायनाय बिबुंथिफोरनि गेजेरजों जोंखौ गोसोखौ दाथि खालामना गालांबाय जिहेतु बिथाङानो डिपार्टमेन्टनि हेड जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि बिथाङानो सासे सहिखारि गतिके जोंहा बाहाय गोनो गोथो जानांगौ खुनु खोथा गैला तो बिथांनि थाखाय जों खेबसे गोबारै जरदारै आफा खबनो होबावनि दे बयबो खिबुनाबो साबायखर थाबाय जोंहा लोगो लोगो जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टनिनो मेइन व्यक्ति जोंहा BTCनि सासे EM बिथां दंफैयो फरेस्ट लैंड एंड रेवेन्यूनि मालिक श्रीजुत रन्जित बसुमतारी सारखौ गावनि बिबुंथिखौ लाखिनो थाखाय आं खावलायहरनाय जाबाय बिथांनि गोबां नाजाथाबनाय बिथांनि शक्तिनि गेजेरजों दिनैनि बे खामानिखौ जों मोगथाङाव मोनफुंनो हानायनि थाखाय
निसिमा ब्लक आरो नैबे खैला मेला हालामनि गासैबो जोंनि जा लक्ष्यजों जोङो हा राननाय हाबाफारि बे हाबाफारिखौ दैदेननायाव जाफुंसार होनायाव दाव दाव खालामनाय जोंनि साफ्रोमबो ग्राम सभानि आफादगिरि नेहाथारि आरो सोद्रोमा नोंथांमोन बे दिनैनि गेदेर जारिमिनारि फोरमान बिलाइ राननाय हानि फोरमान बिलाइ राननाय हाबाफारियाव नुजाथिनो हानाय जोंनि 31 नं सिडली बियाबनि मानाव गेदेर एमएलए निर्मल कुर्म ब्रह्म बिथां सरकारि भाबै खुंनाय दिनैनि बे हाबाफारियाव नुजाथिनो हानाय जोंनि पिडि राभा बिथां डिएफअ बिथां बसुमतारी रेन्जार बसुमतारी आरो साफ्रोमबो अफिसियेल मावथि लोगो नोंथांमोन डिएलसि एसडिएलइसि गासैबो बिबानाव थानाय आफादगिरि आरो सोद्रोमा नोंथांमोन जायफोरनि सान हर नाजाथाबनायजों दिनैनि बे खामानिखौ जाफुंसार होनो हाबाय जोंनि बे हाबाफारियाव गभर्नमेन्टनि हाबाफारियाव नुजाथिनो हानाय जोंनि इउपिपिएल दोलोनि साफ्रोमबो मावथि लोगो नोंथांमोन आरो दिनैनि बे लेन्ड टाइटेल सार्टिफिकेट हाबाफारियाव गाव गावनि हानि फोरमान बिलाइखौ लांनो फैनाय जोंनि अनजाथाव बिदा फंबाय रायजो राजा नोंथांमोन मानगेदेर श्री प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि सरकारा बेफोर हाबाफारिखौ सेकेन्ड फेज हिसाबै दाखालिनिफ्राय जोङो मावजेनबाय बे सेकेन्ड फेजआव जोङो गासै बिटिसि हालामाव 14,000 न'खरनो जोङो हानि पाट्टा होनो थांगासिनो दङ फरेस्ट डिपार्टमेन्टआव बेनिनो जोंनि नैबे चिरां जिल्लायाव 5,134 न'खरनो जोङो हानि पाट्टा होगोन आरो जोंनि नैबे खयला मैला हालामावहाय मालिबिथा खयला मैला आनन्द बिटिनि आमथेखा बेफोर जायगायाव जोङो गासै 2,368 न'खरनो जों हानि 3,028 न'खरनो जोङो हानि फोरमान बिलाइ होगोन मालिबिथायाव 421 न'खर आनन्द बिटिनियाव 660 न'खर आमथेखायाव 710 न'खर आरो खयला मैलायाव 1,237 न'खर गासै 3,028 न'खर दिनैनि बे गोथार हाबाफारियाव बा जारिमिनारि हाबाफारियाव जोंनि मादाव गेदेर चिफ प्रमद बर' बिथाङा गाहाय आलासिमोन बिथाङा नुजाथिफैनो हायाखै बिथाङा नोंथांमोन 3,028 न'खरनि साफ्रोमबो हानि फोरमान बिलाइ मोनग्रा जोंनि गेदेमा रायजो राजाफोरनिसिम कंग्रेचुलेसन जासिहरदों बिथांनि कंग्रेचुलेसन जासिहरनायनि थाखाय जों बयबो खेबसे गोबारै आखाइ खबनि नैथियाव जोंनि सरकारा मानगेदेर श्री प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव दुलाराय बिटिसि हालामनि गासैबो हानि जेंनाखौ आयेननि सायाव सोनारनानै जोङो खामानिखौ मावगासिनो दङ दिनै जोङो 3,25,000निख्रुइबो बांसिन मानसिनि न'खरनि हानि जेंनाखौ जोङो फोजोबबाय जोंनि नैबे बिजनेस सार्कोलनि सिङाव जोङो 4,000 न'खरनो हानि पाट्टा होबाय बिनिनो नोंथांमोननि नैबे खयला मैला हालामाव जोङो 520 न'खरनो हानि पाट्टाखौ रेभिनिउ डिपार्टमेन्टनिफ्राय होनो हाबाय बिनि थाखायबो जों खेबसे आखाइ खबनि सरकारा मोजां मावदों हिसाबै जोङो सरकारखौ लानानै खेबसे जयध्वनि होनि बयबो आंनि उन उन बुंफागोन आं खावलायदों बिटिआर सरकार जिन्दाबाद बिटिआर सरकार जिन्दाबाद जिंदाबाद जिंदाबाद प्रमद बर' जिन्दाबाद जिंदाबाद जिंदाबाद प्रमद बर' जिन्दाबाद
जिंदाबाद जिंदाबाद बिटिआर सरकार जिंदाबाद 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 थेंक इउ गोजोननाय थाबाय दिनैनि बे मोनसे गोथार हाबाफारिखौ मावनो थांनायनि सिगां दिनैनिफ्राय 3 बोसोरनि सिगां आङो जेब्ला जोंनि नैबे इउपिपिएल दोलोनि नैबे ब्लकनि निसिमा ब्लकनि आफादगिरि बिथांजों सावरायदोंमोन ग्राम सभाफोरनि बेबस्थाया माबायदि अबस्थाया माबायदि जाना दं एप्लाइ खालामनाया माबायदि जादों बिनि उनाव सावरायलायनायनि गेजेरजों जोंनि ग्राम सभाफोरा माखासे गोरोन्थि मावदोंमोन गोरोन्थि मावनायनि जाहोनाव जोंनि हा होनायनि जा हाबाफारि बे हाबाफारिया एसे गोहैलो जादोंमोन आरो बे गोहैलो जानाय टाइमाव जोंनि नैबे निसिमा बियाबनि बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा बुंदोंमोन तै बे साला फेरेंगा जाम्बा प्रमद जाम्बाय हा होनो हायो नामा होननानै बिपिएफनि लिडारफ्रा ओइ जोंनि बिपिएफफ्रा एप्लाइ खालामनाङा हाखौ मोनखाया होनो हाया होननानै बुंनानै बिपिएफनि मानसिफोरनो हा मोननायनि थाखाय एप्लाइ खालामनो होआखैमोन नंगौना नङा रायजोफोर नंगौ दा बै मानसिफ्रा रोजा रोजा 7,000निख्रुइबो बांसिन रायजो जाबोनाय बे बर' फिसाफ्रा हा गैजायै जानानै थानाय बे मुगायाव जोंनि सरकारा मानबिर चिफ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव साफ्रोमबो बर' फिसानो आरो बिटिसि सिङाव थानाय साफ्रोमबो जाति हारि माहारिनो आयेननि बेबस्थायाव सोनारनानै हानि मोनथायखौ होनो थाखाय जोङो राजि जादों बेयाव मा होनदों जोंनि सरकारा फैबा देनां होगोनब्रा फाग्ला बे प्रमद बर'नि आखाइजों हा लालाबायो जाय हारिया 7,000 बोसोर रायजो जाबोबाय आरो बे 7,000 रायजो जाबोनाय बर' फिसाफोरनि मोनथाय आरो मोनथानि थाखाय खामानि मावनो बिपिएफआ 17 बोसोर खाबु मोनदोंमोन नाथाय रावबो आंगोनि हानि जेंनाखौ फोजोबनो थाखाय बिथांमोना नाजायाखैमोन दिनै जोङो होबाय आरो बे होनायखौबो दिनै लानो होयिया जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा आं दा बुंनो नागिरदों बै जोंनि बिपिएफ फंबाय बिनानाव आब'मोन आनैमोन मादैमोन न'खरनि आंगोफोरखौ जाय बिपिएफआ बादा होदों हाखौ बिपिएफ बे प्रमद बर' बिथांनि समाव लानो नाङा होननानै थांनानै कुइसन खालामहै आंनि गथ'आ दिनै जोंनि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव सोलोंथाइ बिथिंखौ जौगाहोदों गावनि मोनथानि थाखाय जोङो दावहा नाङै जोङो जा मोनथायखौ मोननो हादों बे मोनथायखौ रानना होनो नागिरनाय समावबो लानो होनो नागिराखै बिथांमोना थांनानै सोंहैनांगौ बै बिपिएफनि लिडारफोरनि न'आव थांनांगौ सोंनांगौ मानो नोंथांमोना जोंनो हा होआखै आरो मोनसे सोमोनांथाव बाथ्रा खोनाबाय बे दखानाव बिपिएफनि मानसिफ्रा जोंनि हा गैजायै मानसिफ्रा खोनादोंब्ला खोनासं खोमा खिखौ एरख'नानै खोनासं जाय लिडारफ्रा बिपिएफनि लिडारफ्रा हा लानाङा हा मोना होननानै बुंदों बिथांमोना दिनै जोंनि आखाइनिफ्राय हा लांगोन रायजोफोर लिडारफ्रा बिपिएफनि लिडारफ्रा हयथ' खनायाव जिरायना दंफैयो खोमा ओइ साला फेरेंगा बोरायनि आखाइनिफ्राय लाथानोसैलां होननानै नंगौ बाथ्राया सैथो आंनि आइनो आंनि आफानो आंनि आनैनो आंनि मादैनो है जोंना सरकारा फैफिनखागोन लान्थाया फैफिनखागोन बे समाव होगोनब्रा होनना थगायबाय दा गावस्रा फेरेंगा बोरायनि आखाइनिफ्राय हाखौ लानो नागिरबाय बेसेबां लासिं बाथ्रा बै जोंनि बिपिएफनि रायजो राजाफोरखौ खावलायदों बै लिडारफोरनि बिपिएफ लिडारफोरनियाव दिनै थां बिथांमोना दिनै जोंनि आखाइनिफ्राय सार्टिफिकेट लेन्ड टाइटेल सार्टिफिकेट लांगोन आरो सोंहै
नोंथाङा मानो लाखो जोंखौ मानो बादा होदोंमोन होननानै दुखुनांथाव बाथ्रा सानसेखालि जोंनि मुसलपुरनि मोनसे जायगायाव आं बैसागु प्रग्रामाव थांदोंमोन बागानफारा होननाय मोनसे बियाबाव बे बियाबनि बिजाथिया देरहाखांबाय जोंना दिनैनि स्पिकार बिथां खाथिराम बर' बिथाङा बिथांनि गामियाव बिथांनि हालामाव समस्थियाव जेब्ला आं बैसागुनि प्रग्रामाव थांदोंमोन होनदोंमोन सार नोंथाङाथ' हानि रेभिनिउ डिपार्टमेन्टनिबो इएम फरेस्ट डिपार्टमेन्टनिबो इएम जोंनियाव 5000 नखर दं 5000 नखर जायफोरा दिनैसिम भारत उदांस्रि जानायनि सिगांनिफ्रायनो बावहायनो दङ हानि मोनथायखौ मोनाखै होननानै बुंदों लोगो लोगो एप्लाइ खालामनो होदों एप्लाइ खालामनानै गोबां जेंना जेंसिनि गेजेरजों जोङो दा 4000 मानसिनि नखरनि हानि जेंनाखौ सुफुंनो थाखाय फोरमान बिलाइखौ होनो थांगासिनो दङ बैयाव माखासे नखरफोर बिपिएफनि दैदेनगिरिफोर बिथांमोना होनदों दै प्रमद बर'आलाय बहा हा होलाबायनो हानो जोंना नै दा शुक्रबारावनो प्रमद बर'नि सरकारा फैखाजोबखासिगोन जोङो सरकार दाखासिगोन लोगो लोगो जोंनि पार्टिनि जोङो हा रानना होगोन बिदि थगाय दोनबोबाय थादों दा बै बागानफारा हालामनि मानसिफ्रा नै बावैसोनो जोंनि चिफ सारा अर्डार होनो नागिरबाय गावबागाव एमएलए एमसिएलए इएमफोरखौ गावबागाव सार्कल अफिसाव थांनानै हाखौ रानना होनांगौ होननानै बिथांमोना जेब्ला हाखौ मोननो थांगोन बै बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा जे बुंदों हाखौ लानो नाङा जोंनि सरकारा फैगासिनो दङ होननानै माला मोनबावगोन बे हाखौ खोन्थाया जादों आंनि फिसाखौ दिनै मोजां इनस्टिटिउसनाव हरनो नागिरदों नाथाय आंनि आफाया लेन्डलेस आंनि मुङाव आंनि आफानि मुङाव सरकारनिफ्राय अनसुंथाइ फैदों डेभेलपमेन्ट स्किमफोर फैदों नाथाय आंहा हा गैजाया जायनि थाखाय आं मोननो हायाखै बेफोर जेंनानिफ्राय जों माला सुस्रांनो हागोन आसामिसाव कामरुपियाव मोनसे बाथ्रा दङ हात আছে ভৰি আছে মনুষ্যৰ মায়া ঘৰ বনাই থাক বানা জানে কি হে বান্দৰ ভায়া बुजिदोंना बुजियाखै आखाइ दं आथिं दं सुबुं बायदि नाथाय न' लुनानै थानो रोङा माथो नोंलाय मोख्रा होननानै बुंदों मायाव न' लुनानै थागोन जोङो बिपिएफआ 17 बोसोर जोंखौ मोख्रा साजायबोबाय मोख्रा हायानो गैजायाबा बहा न' लुगोन हाखोनो होआबा बहा जोङो न' लुगोन बबे अनसुंथाइखौ जोङो मोननो हागोन नाथाय गावस्रा मा खालामदों बिपिएफनि लिडारफ्रा गावसिनि मुङाव रेजिस्टार खालामजोबना लादों जाय हानि थाखाय बर'आ 35 बोसोर अस्त्र लानानै दावहा नांदोंमोन जाय हानि थाखाय बर'आ 34 बोसोर लामा जथे सोमावसारदोंमोन बेफोर मोनथायखौ भारत सरकार आसाम सरकारा नै बर'फोर ट्राइबेलफोर बिटिसि बै साहा ओनसोलाव बुरलुंबुथुरनि साहा ओनसोलाव थानाय रायजो राजाफोर नोंथांमोननो जोङो बिटिसि होनोसै बिटिएडि एकर्डनि गेजेरजों नोंथांमोननि हानि जेंनाखौ सुस्रांनानै ला होननानै आसाम सरकार भारत सरकारा जोंनो होबाय আমাৰ অনাবর ভাইসকলে ক'ব পাৰে বিপিএফৰ দিনত অনাবৰসকলক মাটিৰ অধিকাৰৰ পৰা বঞ্চিত কৰি ৰাখিছে বুলি নহয় হাগ্ৰামাৰ দিনত বিপিএফৰ দিনত বড়োসকলকো মাটিৰ পাট্টা দিয়া নাছিল बर'फोरनो हानि पाट्टा होआखैमोन जोङो बिटिएडि मोननायनि सिगां 34% बर'फ्रा हानि मोनथाय दंखायोमोन 66% बर'फ्रा हा गैजायामोन बिटिसि मोननानै 17 बोसोर थांनायनि उनाव थांनाय 2020 मायथाइनि 15 आगस्टआव जेब्ला मानव गेदेर शिव प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि बिटिआर सरकारखौ दायो बै समाव लागिबो 34%
जोंनि बर' फिसाफ्रा हा दंजायोमोन बारायाखैमोन बिटिएडि मोननायनि उनावबो मानोना हाग्रामाया गावनि बिहावनि नामाव हाजार हाजार रिजार्भ फरेस्टखौ डिस्ट्रय खालामनानै साहा बागान बानायनानै होदों गावसोरनि मानसिफ्रा बायदिसिना बागान बानायनानै लादों आं बुंबावलिया देरहासाराथ' 13टा साहा बागान दङ 13टा मोनसे मोनसे साहा बागाना 300 500 800 1000 बिगा थायो 13टा साहा बागान बा खै हाजार बिगा हा थायो बेहा नाथाय जोंनि मानसिफोरनो दुलाराय बिटिसिआव थानाय 35,84,000 भारतीय नागरिकनो इनक्लुडिं ट्राइबेल एन्ड बर' कमिउनिटि 1,623ल' मानसिनो न'खरनो थांनाय बिटिसि एकर्डनि उननिफ्राय बिपिएफआ 17 बोसोराव बेखिनि हाखौल' होनो हादों 17 बोसोराव 1,623टा न'खरनो एक बोसोराव बोसोरसेयाव 100बो न'खरनो हा होआखै जोंनि बिटिआरनि चिफ मानब गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि सरकारा नै दा 5 बोसोर सोलिगासिनो दङ बे 5 बोसोर सोलिबाय थानाय टाइमाव 3,25,000निख्रुइबो बांसिन मानसिनि हानि जेंनाखौ जों फोजोबनानै होबाय बोसोरब्रै बोसोरबायाव बहा 3,25,000 बिपिएफनि समाव बहा 1,600 आकाश पाताल डिफारेन्स बेखौनो होनो सोलायनाय बेनो सोलायनाय नोंथांमोननि बे खैला मैला हायार सेकेन्डारिया हायानो गैयामोन अघरिसोमोन हाई स्कुल हायार सेकेन्डारि बे हाई स्कुला अघरि बायदिसोमोन हायानो गैजायामोन जोंनि गोबां मिशनारि मिशनफोरा हायानो गैजायामोन ब्रह्म मन्दिर बाथौ मन्दिर थानसालिफ्रा हायानो गैजायामोन काली मन्दिर दुर्गा मन्दिर बेफोरो हायानो गैजायामोन जोंनि सरकार फैनाय लोगो लोगोनो फटाफट जोंना बेवहाय बिजनि सार्कोलनि एसडिएलइ बिथांनि एसडिएलइसिनि सासे सोद्रोमा दंफैयो सोरमोनलाय बिजनि सार्कोलनि प्लिज नै बिथाङानो बिजनिनि राजा नोंथांमोननि खयला मैलानि राजा आखाइ खमना हो बयबो बिथांनि दैदेननायाव नोंथांमोननि नैबे खयला मैला एरियायावनो 520टा न'खरा हानि पाट्टा मोननो हाबाय नैबे खयला मैलायावनो आं बै बिजनि साइडखौ बुंबावाखै बेसेबां फारागथि बेखौनो होनो सोलायनाय আজি সন্মানীয় শ্ৰী প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত আমাৰ ইউপিপিএল চৰকাৰে মই অহংকাৰেৰে ক'ব পাৰোঁ আমাৰ ইউপিপিএল চৰকাৰ হয় ইয়াত বিভিন্ন পলিটিকেল পাৰ্টি আমাক সহায় কৰি আমি যদিও চৰকাৰটো গঠন কৰিছোঁ এইটোৰ কাৰণে মই অহংকাৰেৰে ক'ব কৰিছোঁ ইউপিপিএল চৰকাৰ বুলি যে বিটিচিত আমি দুটা বস্তু প্ৰতিষ্ঠা কৰিছোঁ मोननै बुस्थुखौ जोङो गायसनदों एटाটো हल प्रकृत गणतंत्र गणतांत्रिक पद्धतिरे মই এজন ভাৰতীয় নাগৰিক হৈ পেলাই মোৰ যি অধিকাৰ সেই অধিকাৰটো মই পাবলৈ সক্ষম হৈছো কথা ক'বলৈ অধিকাৰ কাম কৰিবলৈ অধিকাৰ পুৰা মেলা কৰিবলৈ অধিকাৰ যতে নাযাওক ভাৰতীয় নাগৰিক হিচাপে যাবলৈ অধিকাৰ সেই অধিকাৰটো আমি পাবলৈ সক্ষম হৈছো যি অধিকাৰটো 17 বছৰত বিপিএফ কোনো জাতি জনগোষ্ঠীক দিবলৈ সক্ষম হোৱা নাছিল বড়সকলে নেপালীসকলৰ চকুত দি কথা ক'বলৈ সক্ষম হোৱা নাছিল আদিবাসীসকলে বড় গাঁৱত আহিবলৈ সক্ষম হোৱা নাছিল ভয় হংকা প্ৰতিবাদ আৰু বিভাজন বিভক্ত সেইবোৰেৰে আমাৰ সমাজখন ছিন্ন ভিন্ন কৰিছিল ইয়াৰ পৰা আমি মুক্ত হ'বলৈ সক্ষম হৈছো অন্য এটা পৰিৱৰ্তন আমি আনিবলৈ সক্ষম হৈছো সমন্বয় এই সমন্বয়ৰ দ্বাৰাই আমি নতুন এখন সমাজ গঢ়িবলৈ সক্ষম হৈছো আজি যদি অসমত আপুনি ঘূৰিবলৈ যায়
BTCৰ বাহিৰত আপুনি যদি ভাৰতৰ বেলেগ এটা ষ্টেটত ঘূৰিবলৈ যায় কতো আপুনি আজিৰ দিনৰ BTRত পোৱা নিচিনাকৈ পাবলৈ সক্ষম নহ'ব যাক আমি সমন্বয়ৰ ভূমুক BTRক ক'বলৈ সক্ষম হওঁ সমন্বয়ৰ ভূমুক गोरोबलायनायनि फुंखा BTCआ दिनै गोरोबलायनायनि फुंखा ओरैबायदि गोरोबलायनाय जे आं सासे बर' जानानै मुसलमान गामियाव थांब्लाबो गावखौनो जेबो गाज्रि फिलिं फैया सासे मुसलमान मानसिया बर' गामियाव फैनानै जेबो गाज्रि साननाय फैया सासे नेपाली मानसिया आदिबासी गामियाव थांनानै मिनि खुसियै गिलासे बा लथासे दै लोंनो हानाय अबस्था जायखौ जोङो होनदों समन्वयर भूमुक गोरोबलायनायनि फुंखा BTRआ আৰু সমন্বয়ৰ ভূমুক যেতিয়া আমি গঢ়িবলৈ প্ৰতিষ্ঠা কৰিবলৈ সক্ষম হওঁ মিলনৰ স্থান অটোমেটিক্যালি নিজা নিজিকে আহি গৈছে মিলনৰ স্থান য'ত কেৱল মাত্ৰ কুলি কটিকিৰ মাত শুনিবলৈ সক্ষম হয় नैबे गोरोबलायनाय आरो खौसेथि आरो शान्तिनि जा जात्रा बे जात्राखौ दिनै मानगोदेर श्री प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोङो मावनो हादों दिनै मानसिफ्रा बुंनो नागिरो মানুহে ক'ব বিচাৰে যে UPPL দলটো কেৱল মাত্ৰ বড়োসকলৰহে ৰাজনৈতিক পাৰ্টি নহয় ইউনাইটেড পিপল পাৰ্টি লিবাৰেলটো কেৱল মাত্ৰ বড়োসকলৰ পলিটিক্যাল পার্টি নহয় আমি BTCত 26টা জাতি জনগোষ্ঠী আছে আপুনি ভাৰতৰ কতে নাযাও কিয় যি দৃষ্টিগতে নহমাও কিয় মাত্ৰ আপুনি BTCতহে পাবলৈ সক্ষম হ'ব যে এই BTC থকা বড়োসকলে আজি আদিবাসীসকলৰ ভাষা সংস্কৃতি ৰীতি নীতি কি কৰিবলৈ সক্ষম হৈছে আমি আজি প্ৰকাশ কৰিবলৈ সক্ষম হৈছো যে তেওঁলোকে আমাৰ ভাই বুলি মুছলমানসকলৰ ভাষা সংস্কৃতি ৰীতি নীতিক আমি স্বীকৃতি দিবলৈ সক্ষম হৈছো হয় মুছলমানসকলো আমাৰ ভাই বুলি কেনেকৈ ভিজন ডকুমেন্টছৰ মাধ্যমেৰে ভাৰতৰ কোনো এটা ঠাইত মুংबो जायगायाव नोंथांमोना नागिरनानै मोननाय नङा जाय मोनसे फिसा हालामाव सासे आगोमा जोंनि फिसा सासे आगोमा जोंनि बिबनाय सासे आगोमा जोंनि बियादै सासे आगोमा जोंनि फंबाय प्रमद बर' मुंनि सासे सेंग्राया गासैबो जाति जनगोष्ठीनि राव हारिमु थुनलाइ आसार खान्थिखौ फोथांना लाखिनायनि थाखाय मोनथायखौ होदों आरो सिनायथिखौ होनो हादों आसामनि गुबुन गुबुन जिल्लायाव थां नङा बेखौ रावबो स्वीकृति खालामनो नागिरा किन्तु जों दिनै स्वीकृति खालामदों आरो जोंनि मानसिफ्रा जे बुंनो नागिरदों प्रमद बर'नि दैदेननाय UPPL सरकारा बर'फोरनिल' दिनै UPPL आव बर'फ्रा जेसेबां पार्सेन्ट दङ दिनैनि सेन्सास बायदियै नोंथांमोननि नैबे निसिमा हालामाव निसिमा बियाबाव 70% बर' सापर्ट दङ 70% UPPL आव बेनि थाखाय आखाइ खबना हो नोंथांमोना আমাৰ নিসীমাত 70% বড়োসকলে কিমান আছে 23000 না 23000 কিমান আছে নহয় আমাৰ বড়ো ভোটাৰছটো 23000 বড়ো ভোটাৰছটো 23000 ইয়াৰে 70% UPPL দলৰ লগত আছে কিন্তু আচৰিত অনা বড়োসকলে 85% আমাৰ লগত আছে মিथिदों नोंथांमोना अना बर'आ जोंजों UPPL जों 85% दङ बर'निख्रुइ अना बर'फ्रा दिनै प्रमद बर' बिथांखौ गनायनानै लादों मानोना शान्ति गायसनदों धोरोमनि फारागथि गैयै मोनसे समाज गायसनदों दिनै हाग्रामाया गावनि स्वार्थखौ जाफुंहोनो थाखाय ख्रिस्टियान गामियाव थांनानै बुङो ओइ ख्रिस्टियानफोर नोंसोरखौ BJPआ धंस खालामसिगोन आरो हिन्दु गामियाव थांनानै बुङो गैया नोंसोरनि गामियाव गिर्जा लुजोबसिगोन मुसलमान সকলৰ ওচৰত গৈ পেলাই ক'ব मुसलमान সকলক
এই বিটিসিৰ অঞ্চলৰ পৰা ইলেকশ্যন কৰি খেদি পঠিয়াব বিচাৰিছে খুব কম দিনৰ ভিতৰতে মুছলমানসকলৰ ওপৰত ইলেকশ্যন হ'ব বুলি হাগ্ৰামা ডাঙৰীয়াই গাঁৱে গাঁৱে গৈ পেলাই লেকচাৰ মাৰি ফুৰিছে মই এটা জিয়া প্ৰমাণ কৈ দিব বিচাৰিছো 2019 চনৰ 4 নৱেম্বৰ দিনাখন 1,02,000 মুছলমান পৰিয়ালক হাগ্ৰামা ডাঙৰীয়াই বিটিসিৰ পৰা ইলেকশ্যন কৰি খেদি পঠিয়াব লাগে বুলি কি কৈছে PIL দিছে হাই কোৰ্টত আৰু হি PILৰ মাধ্যমেৰে যেতিয়া ইলেকশ্যনৰ অৰ্ডাৰ আহিলে 2020 চনৰ না 21 চনৰ আমাৰ MLA সাহেব 21 চনত যেতিয়া অৰ্ডাৰটো আহিলে সন্মানীয় শ্ৰী প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত হিটো আমি নতুনকৈ এটা PIL দিলো হিটো আকৌ এবাৰ চালি জাৰি চাব লাগিব কিয় 1,02,000 मुसलमानजों नखरजों लोगोसे बिजनीनि मोनसे गामियाव नखरनि बर' नखरखौ बांलादेशी होननानै इलेक्शन खालामनो अर्डार होदों गोसोआव दं नोंथांमोना बिजनीनि नखरनिखौ बर' नखरखौ बांलादेशी होननानै इलेक्शन खालामनो अर्डार होदों हाग्रामाया 2019 नि 4 नभेम्बर तारिखआव जोङो होनदों सोरबाया बिदेशी दङब्ला होखारनायाव जोंहा बुंनांगौ गैया नाथाय जोंनि बर' फिसा जाय बर' फिसाया आर्यफोर फैनायनि 3,000 बोसोरनि सिगांनो रायजो जानाय बे मानसिया माबोरै बिदेशी जानो हागौ बेफोरखौ साननांगोन हौ दिनाखन 11 तारिख আজি खै तारिख राइज दिनै खै तारिख 21 दिनै 21 10 दिननि सिगां दावराव देख्रेबनि दैदेननायाव BPFनि लिडारफोरा BPFৰ লিডাৰে দাওৰাव দেখ্ৰেবৰ নেতৃত্বত BPFৰ লিডাৰ বিলাকে আমাৰ DC বাইদেউ কোকৰাঝাৰ ওচৰত গৈ পেলাই আবেদন দিলে বাইদেউ 1,02,000 বাংলাদেশী মানুহক বিটিসিৰ পৰা কেতিয়া খেদি পঠিয়াব ইলেকশ্যন কৰি পেলাই খুব অতি সোনকালে কৰিব লাগে বুলি মেমৰেন্ডামটো দিলে আবেদনটো কৰিলে মোৰ প্ৰশ্নটো হল তাত দুঘৰ বড় মানুহ আছে এই 1,02,000 नखरनै बर' दङ होमबा जायाखै होमबा बै बर' नखरनैखौ माला बांलादेशआव होखारहरगोन बुंनाय जागोन ना जायाखै रायजोफोर ना जायाखै जादों साननो गोनां सम फैदों जिखियानो जायाथों गेरेमसा हारि दानायनि थाखाय जोंहा दिनै सम फैदों गेरेमसा हारि दानायनि जोङो सोरनिबा खाथियाव थांनानै बेलेग बाथ्रा बुङा मोखाङाव थानानै जोङो बेलेग बाथ्रा बुङा बर'खौ लानानै ख्रिस्टान हिन्दु खालामदों बाथौ धोरोमखौनो मोननै खालामदों ब्रह्म धोरोमखौ मोननै बोखावदों ख्रिस्टानफोरनि गेजेराव केथलिक बेप्टिस्ट LNLC BLC बायदिसिना राननानै आरो बोखावफ्लेबावदों बे राजखान्थिजों दिनै जोंनि बर'फोरखौ फोजोबनो थाखाय सोरबा थामथि गोहोआ नाजागासिनो दङ जों बुंनो हानांगोन आं दिनै रन्जित बसुमतारी नोंथांमोननि बे रोजा रोजा मानसिफोरनि सिगाङाव दिनै गसंनानै बुंनो हायो राजखान्थिया हारिनिख्रुइ देरसिन नङा आंनि बिमानिख्रुइ राजखान्थिया देरसिन नङा जोंनि राव हारिमु थुनलाइनिख्रुइ राजखान्थिया देरसिन नङा आरो बै राजखान्थिनि थाखाय ख्रिस्टानखौ आलदा बाथौखौ आलदा ब्रह्मखौ आलदा खालामनो नागिरनाय मानसिफोरखौ जोङो दिनै होसोनायनि सम फैदों रायजोफोर होसोनायनि हासिब लानानै होसोनायनि सम फैदों बर'आ बड'फा उपेन ब्रह्म बिथांनि दैदेननायाव सोरबा ब्रह्म सोरबा बाथौ सोरबा ख्रिस्टान सोरबा केथलिक सोरबा बाप्टिस्ट सोरबा NLC बिदि रानाखैमोन गंसे फोथारावनो जेब्ला जोङो सोमावसारनाय जागायदोंमोन औ सुथुरा बै समावबो नाजादोंमोन एबसुखौ थुप्ला बोखावदोंमोन सानजाहानि दैदेनगिरिफ्रा सैनारि एबसु जादोंमोन
सोनाबहानि दैदेनगिरिफ्रा उपेन एबसु जादोंमोन सानजाहानि यां स्टुडेन्टफ्रा जोंबो होनबा देरफुनाय सेंग्रामोन बे समाव जोङो उपेन एबसुनि जानानै खामानि मावदोंमोन सानजाहा दानिया बाथ्राया जादों जोंनि समाजाव दा बे राजखान्थिनि मुलाम्फानि थाखाय गोदान राजखान्थि दाहोगासिनो दङ बे दाहोनायखौ नोंथांमोना मिथियोना मिथिया नोंथांमोननि नैबे निसिमा बियाबाव गोदान राजखान्थिनि एक्टिभिटिसआ बिराद सोलिगासिनो दङ बिथांमोना सोरबा CID जानानै खोनासंदोंबा खोनासं खोमाखिखौ एरख'नानै खोनासं आं थोंजों बुंनो नागिरदों PTC मुभमेन्टनि समाव 527 बर'आ जोंनि फिसाखौ खोमानो गोनां जादों BLT आरो आबसु मुभमेन्टनि समाव 2624 जोङो जोंनि बर' फिसाफोरखौ खोमानो गोनां जादों NDP मुभमेन्टनि समाव जोङो 3111 बर' फिसाखौ मुंख्लं खालामनो गोनां जादों बे 6000निख्रुइबो बांसिन मानसिखौ जों मानो मुंख्लं खालामदों बे राजनीतिक सात्र नङा गावनि राव हारिमु आसारखान्थिखौ फोथांना लाखिनो गावनि मोनथानि थाखाय खामानि मावनो थाखाय जोङो सोमावसारदों भारताव फैनाय गासिबो हारिनि गेजेराव जोङो बयनिख्रुइ गोजामसिन हारि आरो जोंहा अस्तित्व दङ आंनि आइनि रैसुमै राव बे रावखौ जों फोजोबनायखौ लुबैया आंनि आइनि मिजि मिजि आसिजों दानाय लुनाय आगर आखाइ आसारखान्थि बेखौ जोङो मालाबाबो फोजोबनायखौ लुबैया आरो बेनि थाखायसो जोंनि दावहा जादोंमोन राजखान्थिनि दावहा नङा बियो आरो बे राजखान्थिनि थाखाय दिनै गुबुन पलिटिकेल पार्टिनि मुं होनानै NDPनि मुङाव BLTनि मुङाव एबसुनि मुङाव राजखान्थि खालामनो नागिरनाय बे मानसिफोरखौ दिनै हासिब लानानै होसोनायनि सम जादों गिनो नाङा राजखान्थिनिख्रुइ हारिया देरसिन नोंथांमोना बुङोब्ला जुक्ति हखारै बुङोब्ला दानो नोंथांमोननि सिगाङाव फेरेंगाया राजखान्थिनिफ्राय रिजाइन होगोन हारिया देरसिन हारिनि थाखाय सोरबाया देरसिन जानो हाया आं देरसिन जानो हाया नोंथाङा देरसिन जानो हाया हारियासो देरसिन आरो दिनै राजखान्थिनि मुं लानानै गासैबो ख्रिस्टियानफोरखौ आलादा खालामनानै UPPL BPF खौ फेजेननाय बायदिसिना पलिटिकेल पार्टि मुं लानानै खामानि मावनो नागिरनायफ्रा गोजानाव थानांगौ आरो चेलेन्ज खालामनो लुबैदोंब्ला दाबो फै बेवहाय खाथियाव सोरबा बै मानसिफ्रा गसंना दङब्ला आं माइक होगोन ओरैजाय फारसेथा आं ओरै थागोन चेलेन्ज खालामनि डिबेट खालामनि बे राजखान्थि हान्जाया हारिनि थाखाय मावनो नागिरदों ना हारिखौ फोजोबनो नागिरदों हारिया जेब्लायबो देरसिन गेरेमसा हारि थानो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जा साननाय बे साननायखौ नोंथाङा आंल' मावनो हाया जों साफ्रोमबो मावनांगोन जोंनि DFO बिथाङा होनलांदों मोनसे समाज दानायनि बाथ्रा जाय समाजा हाग्रा बंग्राजों सोमोन्दो दङ अर्थात आंनि हां लानायजों हगारनायजों सोमोन्दो दङ मोनसे गेरेमसा हारि दानोब्ला जोङो रांखान्थि बिथिङावबो स्ट्रं जानांगोन समाज बेबस्थायाबो स्ट्रं जानांगोन जोंनि आसार खान्थियाबो स्ट्रं जानांगोन जोंनि अनलायनायाबो खौसे जानांगोन जोंनि मावनाय दांनायाबो स्ट्रं जानांगोन हाग्राखौबो जोङो संरैखा होनांगोन दै बार गासैखौबो जोङो संरैखा होनांगोन फारफ्रोमबो बिथिङाव जोङो मेलेमनि दावहाजों सुथुरखौ फेजेननो हानांगोन दासान बर'नि दावहाया जोब्बाय बर'नि दावहाया जोबाखै बे दावहाया खर'नि दावहा बे दावहाया दिनै रेबगननि दावहा बे रेबगननि दावहाजों जोङो सुथुरखौ फोजोबनांगोन फेजेननांगोन आरो हारिखौ अरायथा जोङो नोजोर बोनानै समाजनि थाखाय मावनो थाखाय जों सिगांबोनांगोन आरोबाव खेबसे नोंथांमोननिसिम अननाय आरो सिबिनाय हरबाय कंग्रेचुलेसन जासिबाय बेल' नङा जेंनाया जोंहा गोबां जेंना दङ गासैबो जेंनाखौनो फोजोबनो थाखाय जोंनि सरकारा जेब्लायबो समायखिरा लाखानाय आरो जोङो जेब्ला जागायदोंमोन सरकार दाजेननायाव मानगिरि श्री प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोङो माबोरै गुफुं मोनसे समाज दानो थाखाय जोंनि सरकारा खामानि मावनो हागोन बेखौ जोङो
सान हर जेब्लायबो सावरायबाय थायो हाग्रामा बायदि BPF बायदि बथलसे जौनि दामा 1,03,000 जों बिदि जौ लोङा जोंनि दरमाहाया 47,000ल' 47,000 गंसे जौनि दामा जुदि 1,03,000 ब्ला सानसेयाव गगथामल' जौ लोङोब्ला सासे मानसिया बहानि मोनदों थाखाखौ नोंथांनि आंनि जोंनि रायजोनि थाखाखौसो जादों जायनि जाहोनाव दिनै हाग्रामाया दिनै BPF लिडारफोरा जोंनाव 3,000 कौटि खर'आव जोंखौ दायित्व होनानै गालांदों आरो बे धारखौ दिनै जोंनि सरकारा मारिनांगासिनो दङ 10% करै बे 10%खौ मारिनाङामोनब्ला दिनै जोंनि बे बल्लामगुरि हालामाव जोंनि बे खयला मैला साहा ओनसोलाव दैनि जेंनाया जानाय नङामोन बेखौ जोङो फोजोबनो हागौमोन गोबां खामानिखौबो जोङो मावनो हागौमोन जेखियानो जाया गोबां सावरायनो गोनां दङ आं आरोबाव खेबसे चेलेन्ज खालामबावदों सोरबा पलिटिकेल लिडारा मा एसे दुगाब्राबे फेरेंगाया नायथारनोलै होननानै डिबेट खालामनो गोसो दंब्ला 10 मिनिट टाइम होदों दानो फैनो हागोन थेंक इउ जोबोद साबायखर बावनाय थाबाय मानगोनां जोंनि फरेस्ट लेन्ड एन्ड रेभिनिउनि EM श्री रन्जित बसुमतारी सारखौ गोबां हा हुजों लोब्बा लाखिनाय माखासे बुरुनजिजों लोब्बा लाखिनानै माखासे सोमावसारनायजों लोब्बा लाखिनानै जोंनि निसिमायाव जे जोङो जोंनि मोन्थायखौ मोनबाय न' लुनो बे सुबिदाखौ मोनबाय दिनै जों मोख्रा नंला दिनै जों मानसि हिसाबै सोद्रोम डिगनिटिजों जोङो जोंनि न' बांखौ लुनो हासिगोन आजादियै जों संसार जानो हासिगोन बेफोरखौ लोब्बा लाखिनानै बिथाङा मोजां रावजों मोजां सुबुरुनजों बक्ता होलांनायनि थाखाय बिथांनि थाखाय जों गेदेर आरो जरदारै आफा खबनो होबावनो दे साबायखर थाबाय जोंहा दा मानगोनां लोगोसे जोंनियावहाय बिजनि सिभिल SDO जोंनि आरजित महाजन सारे आमार লগত उपस्थित আছে গতিকে তেখেতক নিজৰ পৰিচয় ৰাখিবৰ কাৰণে মই অনুৰোধ জনাইছো আৰু এখন আৰণায়েৰে সম্বৰ্ধনা জনাবৰ কাৰণে অনুৰোধ কৰিছো ধন্যবাদ স্যার নিজৰ পৰিচয় ৰাখাৰ বাবে তো দানিয়া जोंहा नेक्स्टआव जों MLA सारनि जोङो बिबुंथि खोनासंगोन बिनि सिगां जोंहा मोनसे दहाय बुंनाय बायदि मोनसे बर' डेन्स दङ ग्रुप डेन्स तो बे बर' ग्रुप डेन्सखौ पारफर्म खालामनो थाखाय आङो जोंनि महिलाफोरखौ खावलायहरनाय जाबाय ट्रेडिशनेल नामा भिडिअ folk song folk dance भिडिअ cultural dance एसे फुरथि खालामनोसै रायजोफोर जोंना नै जानजि सोमावसिगोन महिलाफ्रा बिनि उनावनो जोंनि मानगोनां MLA बिथाङा बिबुंथिखौ लाखिगोन जोंहा बे डेन्सनि उनावहाय मानगोनां MLA बिथांनि बिबुंथि थागोन MLA बिथांनि बिबुंथिनि जोबनाय लोगो लोगोनो जोंनि लेन्ड टाइटेल सार्टिफिकेटखौ जों डिस्ट्रिबिउसन खालामगोन ग्राम सभा वाइज गतिके लेन्ड टाइटेल सार्टिफिकेटखौ राननायनि सिगां आं लिस्टखौ फरायनानै खिन्था हरगोरगोन बिनि उनाव जोंनि रायजोफ्रा रेडि जानानै थाबानो जाबाय
बिथांमोननिसिम आइजोफ्रा जे जायगायावहाय थायो बेवहाय समायना रमायना जायो साबायखर दाबाय गोबां समायना मोजां मेथाइजों लोगोसे लोब्बा लाखिनानै मोसानानै होलांनायनि थाखाय दा जोंहा दहाय बुंखानाय बायदि मानगोनां एमएलए सारखौ गावनि बिबुंथिखौ लाखिनो थाखाय खावलायहरबाय लोगोसे जोंनिया जाय बिथांमोनखौ जोङो लिस्ट खालामनानै लाबोदोंमोन ग्राम सभा होनाय बायदि लिस्टखौ जों लाखाबाय बे जोबनाय लोगो लोगो एमएलए सारनि बिबुंथि जोबनाय लोगो लोगोनो जों सार्टिफिकेटखौ डिस्ट्रिबिउसन खालामगोन जोबोद गोजोनथाव खौरां नङा होमबा गोजोनथाव खौरां नङा होमबा दिनै आं फंनैसो बुंनायनि सिगां एसे गोसो देहाफोरखौ राखांहोनायनि थाखाय स्ल'गान होनो नागिरदों नोंथांमोना जाहाथे बयबो खनसे जिहेथु जिरायबाय थायोबा हान्थुरुबायो बयबो खनसे गसंनानै जाहाथे स्ल'गान होफायो बेखौ आं खावलायबाय प्रमद बर' इउजि ब्रह्म बिटिआर गभर्नमेन्ट रोनगोरा नार्जारि जयन्त बसुमतारी रन्जित बसुमतारी धन्यबाद हामबायसै दसे जिरायदो मानगोनां दिनै बे खैला मैला बाजाराव जोंनि बे मोनब्रै जेनोखि ग्राम सभानि सिङाव थानाय जेनोखि क्लेमेन्ट्स बा हा बिग्रा बा हा मोनग्रा नोंथांमोननि जे मेल बे मेलखौ दिनै दैदेननाय जोंनि निसिमा ब्लक कमिटि अफ पिपलनि मानगोनां आफादगिरि दुलाल बसुमतारी आरो बिथाङानो बे फरेस्टनि SDLC-निबो बिथाङा सासे सोद्रोमा गोबां खामानि मावदों बियो लेपटपखौ लानानै फ्राय अफिसार्सफोरजों गोबां थाफानानै गोबां समाव गोबां खामानि मावबोनानै दिनै मोजां फिथाइ थायहोग्रा बे दुलाल बसुमतारी बेजों लोगोसे दिनैनि बे मेलाव गाहाय आलासि महरै नुजाफैनो हानाय बा हांख्राय हरजानाय जोंनि बिटिआरनि EM मानगोनां रन्जित बसुमतारी बिथां लोगोसे दिनैनि बे मेलाव बाहागो लाफैनो हादों नोंथांमोननि हा होनायनि जेनोखि मोनथाय होनायनि गोबां खामानि मावग्रा जोंनि हारिनिनो अनजालु DFO कुन्जन बसुमतारी बिथां लोगोसे जोंजों दंबावो रेन्जार बिथाङाबो गोबां समाव गोबां खामानि मावदों बिथांनिबो गोबां बिहोमा दङ लोगोसे जोंजों दंफैयो बिजनि साब डिभिजननि सिभिल SDO बिथां आरजित माहाजोन IS बिथाङाबो दिनैनि हाबाफारियाव दंफैयो बेजों लोगोसे जोंजों दङ जोबोद खुसि जानानै जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट कमिटि अफ पिपलनि लोगो आफादगिरि लबेन बसुमतारी बिथाङा MLA खननै टार्म्स बिथाङा MCLA जादोंमोन बिनि उनाव जोंजों दंबावो जोंनि निसिमा समस्तिनि कोअर्डिनेटर बिथां एवस्रां बसुमतारी जोंजों दङ लोगोसे जोंजों दंबावो अमर सिंह ब्रह्म बिथाङा जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट कमिटि अफ पिपलनि मानगोनां गाहाय नेहाथारि आरो बिथाङाबो बे DLC कमिटियाव हा होनायनि DLC कमिटियाव बिथाङाबो सोद्रोमा लोगोसे जोंजों दङ हायेन नार्जारि बिथाङा जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट कमिटि UPPLनि इयथ गांखंनि मा होनो लाइमोन गांखंनि आफादगिरि बेजों लोगोसे जोंजों दङ अहेला लाहारि बिथांजोआ जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट कमिटि UPPL आइजो गांखंनि आफादगिरि लोगोसे नितिश मुसाहारि दङ जोंजों निसिमा आन्चलिक कमिटि एबसुनि
गाहाय नेहाथारि आरो जोंजों दङ जोंनि आरो नोंथांमोननि खामानिखौ जोबोद गोसो गुदुङै खामानि मावग्रा जे माने आलुसो होनजायो बेखौ जेजोंबो संजाजायो बेबायदि मानसि सासे जोंहा अरबिन्द राभा दङ बिथाङा PD प्रजेक्ट डिरेक्टर जोंजों दङ लोगोसे मदाराम नार्जारि SDLC बिजिनिनि बिथाङा सासे सोद्रोमा दहाय बिथांनि खामानि मावनायनि सोमोन्दै बुंबाय जोंनि बे निसिमा हालामनिफ्रायबो 500निबो बांसिन हा होनो हानाय बिथाङा सासे सोद्रोमा बिनि उनाव जोंजों दङ फ्लरेन्स बरगयारि बिथांजोआबो जोंनि फरेस्टनि SDLCनि DLCनि सासे डिस्ट्रिक्ट लेभेलनि सोद्रोमा आरोबाव दंबावो जोंजों जोंनि बे सेन्ट्रेल कमिटि IT सेलनि सासे गोख्रों दैदेनगिरि देबासन ब्रह्म आरो लोगोसे जोंजों दङ जोंनि बे मोनब्रै ग्राम सभानि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि आरो गुबुन गुबुन बिबानगिरि आरो सोद्रोमा बिथांमोन आरो दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो हादों जोंनि मोनफ्रोमबो गामिनि मानगोनां गावबुरा शिक्षा गुरु बिथांमोन दंफैयो गामि बेंगिरि बिथांमोन दंफैयो हेडमेन दंफैयो आरो गोबां जोंजों सिबिजाग्रा मान होनो गोनां जोंनि रायजो राजा नोंथांमोन दा आं बारा गोलाव बाथ्रा बुंनो लुबैयाखै बोथोरा जोबोद गरम आरो दहायसो एसे आवगायाव जोंनि मानगोनां जोंहा EM बिथाङा गुदि खिथा बाथ्राफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव बुंनानै थांबाय बे हाबाफारिखौ मोननांगौनि थाखाय बे फोरमानलाइखौ मोननांगौनि थाखाय नोंथांमोना जेरैबायदि नाजाबोदों जेरैबायदि लुबैबोदों बेबायदि लुबैनाय मथे दिनै BTR गभर्नमेन्टआ बा फरेस्ट डिपार्टमेन्टनि दैदेनगिरि बिथांमोनहा दिनै नोंथांमोननो हानि जिनिखि मोन्थाय बे मोन्थायखौ होनो थाखाय दिनै फैबाय गुबैयै नोंथांमोननो खिन्थाखानाय जायो फारि फारि गासिबो फोरमान बिलाइया जोंना जाजोबखाबाय माखासे साइन होनांगौ दङ सिल स्टाम्प होबावनांगौ दङ नंखायनो दिनै माने सेरिमनियेल हिसाबै 60टा जेनोखि फोरमान बिलाइ बेखौ होनो फैदों नोंथांमोनहा जाय माने दिनै दङ बे 60टा फोरमान बिलाइखौ लांनो हागोन आरो बिनि उनाव सानथामनि उनाव नोंथांमोनहा ITDP अफिसाव थांनानै गाव गावनि फोरमान बिलाइखौ लानानै फैनांगोन सहि होनानै बेखिनिखौ फोरमायनाय जाबाय दा बाथ्रायाथ' गोबां बुङोब्ला गोबां दङमोन गोबां सम जों नाजादोंमोनब्लाबो 17 बोसोराव हाग्रामा महिलारिनि दैदेननाय जेनोखि सरकार बे सरकारा जों लुबैनाय बायदि जोंनो हा मोननायनि हानि मोन्थायखौ जोंनो होआखैमोन नाथाय दा जोंना बोसोरबायानो जायाखै बोसोरबा जानो 5 माससो दंबावो बे सम जायैनि 5 बोसोर जायैनि सिगां जोंना BTRनि गभर्नमेन्टनि दैदेनगिरि मानगोनां प्रमद बर' बिथाङा जोंनि फरेस्टआव थानाय माखासे सोद्रोमाफोरनो हानि मोन्थाय होनायनि थाखाय जि थाम थिम खालामदों मावगासिनो दङ जायगा जायगा गुबुन गुबुन जिल्लायावबो रानगासिनो दङ आरो जोंनि बेयावबो चिरां जिल्लायावबो दाखालि जों लाइमुथियाव जों रानहैबाय 862 जेनोखि हा मोनगिरि बिथांमोननो जों रानहैबाय आरो बे हा मोनगिरियाव लाइमुथियाव जोंनि निसिमानिफ्रायबो खैलामैलानिफ्रायबो सासे सानै दङ पाथाबारिनिफ्रायबो दङ आमथेखानिफ्रायबो एसे दङ आनन्द बिटिनिफ्रायबो एसे दङ आरो मालि बिथानिफ्रायबो दंहैयो दा बिथांमोना दाख्लै जेसेबां दंहैयो बिथांमोना हानि फोरमान बिलाइखौ बिथांमोना मोननो हाबाय दा जोंहा दंबावो जोंनि बे जेनोखि खैलामैला आमथेखा आनन्द बिटिनि आरो मालि बिथा बे जेनोखि FRA फरेस्ट राइट एक्टनि गेजेरजों 2006नि जेनोखि आयेन बे आयेननि गेजेरजों दिनै टटेल दहायनो खिन्थाखाबाय गासै 2368 सोद्रोमानो दिनै रेडि खालामबाय माखासेया दंबावो बेखौ माने अफिसियेल खामानिया दंबावोखाय कन्टिनिउवास प्रसेस हिसाबै बेखौ मावगासिनो दङ नोंथांमोना रावबो बहाय नार्भास जानांगौनि गिनांगौनि खुनु साननो नाङा आं सानो नोंथांमोनाबो हुरा हुरा गोसोआव दुरबल जायो मानो होननानै बुङोबा 17 बोसोरखौ हाग्रामा महिलारि बिथाङा
हा होगोन होननानै बिथांमोना थगायबोबाय थादोंमोन आरो थाङै थुङै बिथांमोना सरखार जोबजासे हानि पाट्टाखौ होलांनो बिथांमोना हायाखैमोन। दा नंखायनो गेजेर गेजेर हयथ' जोंनि रायजो राजाफ्रा मालाबा सानदोंमोन खोमा बे हाग्रामा महिलारि बायदि जोंनि प्रमद बर' साराबो बिदिनो खालामसिगोन नामा होननानै मालाबा एसे एनै सानदोंमोन खोमा। नाथाय बिदि नङा। जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा ओरैनो आन्दा गुन्दा सानलानानै खामानि मावा। बिथाङा गासिबो मास्टार प्लेन खालामनानै थख' खामानिखौ मावजोबो। बिनि अनगायैबो फरेस्टनि अनगायैबो जोंहा STLAC दङ रेभिनिउनि। दा बेंटल सार्केल आरो सिडली सार्केल बुंनो थाङोबा काजलगाव साब डिभिजननि STLACनि चेयारमेनाबो आंनो। दा गोबां रेभिनिउ एरियायावबो जों हा होबाय। आवगायाव जों काउन्टार खुलिनानै गोबां माने हा बिग्राफोरनो जों हानि पाट्टाखौ जों होबाय आरो बिनि अनगायैबो दा गोबां हा मोनबावनांगौ कागजआ सौफैनानै दङ। बेखौ दिनै नोंथांमोननि जायगायाव जेरै सेरिमनियेल हिसाबै राननाय जादों बेयावबो बिदिनो सेरिमनियेल हिसाबै जायफ्रा माने हा पाट्टा मोननांगौ दं बिथांमोननो जों हानि पाट्टाखौ राननायनि बेबस्था खालामनाय जादों। नाथायबा रेभिनिउ एरियायाव माखासे नियम दङ। माखासे नियमा बेनो गोदो माने BPFनि आमोलाव गोबां प्रिमियाम होनांगौमोन। हा बिगासे जुदि एलटमेन्ट मोननांगौबा गोबां प्रिमियाम होनो गोनां जायोमोन। गोबां लाख बाजि बेबायदिनो जनेल भेलु हिसाबै अबा 20,000 अबा 50,000 अबा 60,000 अबा जनेल एरियायाव 1 लाख पर्यन्त हानि प्रिमियामखौ होनो गोनां जायोमोन। नाथाय जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनि मानगोनां दैदेनगिरि बा जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा रेभिनिउ एरियायाव मात्र 1000 बिगायाव लानानै डाइरेक्ट सेटेलमेन्ट खालामनाय जादों। एलटमेन्ट नङा, डाइरेक्ट सेटेलमेन्ट आरो प्रिमियामा बेसेबां होनांगौ बेखौबो लिरनानै हरखादों आरो हरनाय लोगो लोगो बिथांमोना प्रिमियामखौ जमा होनाय लोगो लोगो लगे पाट्टा बिथांमोना मियादिकरन जानानै खालामनानै मोनदों बिथांमोना। दा बेनिखायनो खुनु हानि बेलायाव बिथाङा खुनु कमप्रमाइज खालामा। रेभिनिउआनो जा बा फरेस्टआनो जा बा रेभिनिउनि आन्दाराव माखासे BGR PGRआनो जा, BGRआ बुंनो थाङोबा BGRखौ हा होनायनि मोन्थाय गैयामोन। 2011 सनाव सुप्रिम कर्टआ BGR PGR माने भिलेज ग्रेजिं रिजार्भ आरो PGR माने प्रफेसनेल ग्रेजिं रिजार्भ। दा बेफोर केटेगरिनि हाफोरखौ होनो माना होदोंमोन। नाथाय माखासे साब क्लज दङ। बे साब क्लजफोरखौ नाथाय हाग्रामा महिलारिया बोलानो रोङाखैमोन आरो बुजिनो हायाखैमोन। बेनिखायनो जिखुनु हाखौथ' होखायाखै आरो फरेस्ट एरियानि हाखौथ' होखायाखै आरो BGR PGRनि मुंखौनो लानो हायाखैमोन। नाथाय BGRनि हाखौबो माखासे नियम दङ। 100 बिगाबा बिनि गेजेराव 5% जों अबेबा मोनसे जायगायाव रिजार्भ खालामनानै दोननांगौ। बेनिफ्राय जों माने हाखौ होनो हायो। मानो होननानै बुङोब्ला जों मोनथिगौ गोबां एरियायाव गोबां जायगायाव जोंनि नैबे परबत जरायावनो BGR जानानै दङ। BGR माने गमात, मोसौ मैसो गुमग्रा, बोरमा गुमग्रा। नाथाय बेवहाय जों नुनो मोनबाय लेन्ड रेकर्डआवसो BGR, किन्तु मोगथां महराव जों नायनो फैयोबा मोनथिनो हायो जे बियो गासिबो गामि जाजोब्बाय, न' बां बिफां लाइफां जाजोब्बाय। बेनिखायनो जों बेखौ रिजार्भ खालामनानै बे एरियानिफ्रायबो जों हाखौ होनायनि जों बेबस्थाखौ अलरेडि खालामबाय। बेनिखायनो खुनु पद्देयाव जोंनि हारिया, जोंनि सोद्रोमाफ्रा, जोंनि सिटिजेनफ्रा जेरावखि थाया मानो रावबो जाहाथे लेन्डलेस जानानै थानाङा। बयबो गावनि गसंनायनि आफाखि सिङाव जाहाथे हा मोनो बिनि थाखाय बिथाङा बेबस्था लाबाय थादों आरो जेरावबो मावगासिनो दङ, होगासिनो दङ। दा नंखायनो नोंथांमोननि खाथियाव आं बेखिनि खोथाखौ बुंबाय। दा सिगाङाव खिन्थु हाखौ होआखै। नोंथांमोना ससियेल मिडियानि गेजेरजों हयथ' खोनागासिनो दङ, नुगासिनो दङ। हाग्रामाया दा बुंगासिनो दङ एबार जुदि गभर्नमेन्टआ जोंनि आखायाव फैयोबा सिगां जों हा गैजारिङिफोरनो हा होनायनि हाबाफारिखौ जों लागोन होननानै बिथाङा दासो बुंबाय बायदों। दालाय अबेनि गभर्नमेन्ट फैबावनो बेहालाय? गावनि गोरा गाहाय गावनि लोगो गिदिर दैदेनगिरिफ्रानो दिनै गावखौ गारनानै BPFखौ टेग खालामनानै दिनै जोंनि UPP दोलोआव हाबफैजोब्बाय। मानगोनां आवगायनि डेपुटि चिफ काम्फा बरगयारी बिथाङाबो BPF टेग खालामबाय आरो जोंनि दोलोआव हाबनानै जोबोरैनो माने बियो
सान हर खाथिगासिनो दङ मावगासिनो दङ बिनि अनगायैबो चन्दन ब्रह्म बिथाङा खनथाम मिनिस्टार जाबाय बिथांखौबो मोनथिगौ मोनसे समाव बिथाङानो हाग्रामानि आगदा आखाइमोन आरो गासिबो गभर्नमेन्टनि पलिसिफोरखौ बेनो बानायोमोन नाथाय दिनै पलिसिफोरखौ बानायोमोनब्लाबो हाग्रामानि जेनोखि पलिसि गाज्रि पलिसि जै पलिसिया जोंनि रायजो राजाफोरखौ सिबिनो हाया जोंनि रायजो राजाफोरनो जेबो अननो होनो हाया सुजुग सुबिदा जेबो होनो हाया बेबायदि पलिसि लाबाय थानायनि थाखाय दिनै मानगोनां एक्स मिनिस्टार चन्दन ब्रह्म बिथाङाबो हाग्रामाखौ गारनानै ज्राब गारनानै जोंजों फैबाय आरो जोंनि सासे दैदेनगिरि गाहाय दैदेनगिरि जानानै बिथाङाबो गोबां हाबा मावगासिनो दङ मेल मिटिं खुंगासिनो दङ आरो बे BPFनि जेनोखि दाय फोदो बा गोरोन्थिफोर बे गोरोन्थि मावलांनाय बाथ्राफोरखौ दा बिथाङा रायजोफोरनि सिगाङाव खिन्था होगासिनो दङ दा नंखायनो रायजोफोर बिनि अनगायैबो गोबां MCLA जोंनि दोलोआव हाबबाय जोंनि जेरेखम आवगायनि MLA आरो बिथाङा EMबो जादोंमोन हितेश बसुमतारी बिथाङा बाक्सानि बिथाङाबा दिनै BPFखौ गारनानै जोंजों फैबाय आरो बेबायदिनो फारि फारि फैनायनि लामायाव दंगासिनो दङ आरो हाग्रामाया दिनै जेसेबांखि खुथार बुङा मानो जेसेबांखि बाब्राबा मानो बियो माने खुनु दिन जों बे बिटिआर गभर्नमेन्टखौ सालायनो मोननायनि खुनु राहा गैया गतिके जोंनि सोद्रोमाफोरनि खाथियाव जोंनि रायजो राजा आइ आफानि खाथियाव आं बेखौनो खावलायगोन नोंथांमोना सांग्रां जा हुसियार जा बिथांमोननि माखासे फोलानाय बाथ्राफोरखौ लानानै जाहाथे जोंनि बा नोंथांमोननि गोसोआव जाहाथे कनफिउसन बा गोनो गोथो जाया स्ट्रेट फरवार्ड जाहाथे जों बयबो जोंबो नोंथांमोनबो आरो गुबुनखौबो जाहाथे UPP दोलोनि थाखाय ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनो थाखाय जाहाथे बयखौबो खावलायो बेखौ आं नोंथांमोननि खाथियाव खावलायदों दा दान्दिसेनि उनावनो हयथ' जेम्सआ गोदाव सोराव बखिनो हागौ नोंथांमोना मोनथिखागौ जेम्सआ माबादि दैदेनगिरि बिथाङा जेसेबांखि बुङा मानो जोंनि बे ओनसोलाव खुनु दिन बियो जेबो खामानि मावनो हायाखै मोनसे समाव बियो ट्रेन्सपर्टनि EM जादोंमोन ससाइटिनिबो बियो EM जादोंमोन नाथाय बे ओनसोलनि रायजो राजाफोरनि सासेबो ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्टआव ना हिन्दिमेन होनो हादों ना टेकनिशियान होनो हादों ना सासे ड्राइभार होनो हादों बिथाङा जेबो केपासिटि खालामनानै जेबो मावनो हायाखै गतिके बिथांनि खोथायाव जों खोमा होनो नाङा आरो मोनसे खोथाखौ आं खोनासंहोबावनो लुबैदों 2015नि एसे उनाव बिथाङा मा कान्ड खालामदोंमोन नैबे पार्बतीपुर दैसायाव लांखार दैसायाव बिथाङा दलां सेंसन जाबाय होननानै लैहोर जोंनि बे निसिमा ओनसोलनि रायजो राजाफोरखौ आइ आफाफोरखौ माइरं खेन्दासे बिहरनानै मैसो अमा बोरमा जाहोनानै बेयो दलाङा सेंसन जाबाय होननानै बिथाङा रायजोफोरखौ फोलादोंमोन बेयावनो मानि माखासे लहा लस्कर गासिबो ट्रेक्टर JCB लाबोनानै दोनफैदोंमोन नाथाय इलेक्सना जेन देरहानानै थांनायनि उनाव बे केम्पआव दोननाय जिनिसफ्रा गासिबो लासै मोनायाव बोथ्रोदनानै लांदों आरो दलाङा दासिमबो जानानै थाङाखै दा नंखायनो आं गेजेर जेम्सखौ आं बुङो बे नोंथां लाबोनाय पार्बतीपुर दैसानि जि लांखार दैसायाव जि लुनो गोनां दलां दंमोन बे दलाङा अबाव दोनखोमाहैदों बेखौ रायजोफ्रा नायनो लुबैदों बेखौ थाबैनो दिन्थिनांगौ होननानै आं बुंबाय थादों बिथाङा दिन्थिनो हाया खारन जेबोआनो गैया ओरैनो फोलाबाय थादों जोंनि बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ मानि खोमायाव खेबनानै फिदिंबाय थादों बियो बिनि अनगायैबो ओरै मुस्लिम भाइफोरखौ खालामदों माबायाव नांगलफाङायाव खनथाम नालेंखर दिखुंदों बिसोरो नारेंखल देफायदों थालिर बिफां गायनानै फिथा हास'दों नाथाय दिनैसिमबो गैया खानामाख्रा दैयावबो दलां जाबाय होननानै बिदिनो बांसावदोंमोन फिरफिला BPFनि नांगोलनि फिरफिला गायनानै उरायहोलाबायदोंमोन सेंसन जाबाय माबा जाबाय होननानै नाथाय बेबो दासिमबो जानो हायाखै बियो आरो खालामनोनो हाखाया आरो मोनसे समाव जोंना खालामाथिनिफ्राय फैनाय खानामाख्रा दैया ओरैबायदि बायनानै ओरै खुंख्राजरा एरियायाव बायलांदोंमोन न' बां खेथि बाथि गासिबो लोमसावजोबदोंमोन नाथाय बेखौ बिथांमोनहा सरखार थासेयावबो बेखौ थेनो हायाखै आरो जोंबो नाजादों नैबे बोसोरनि थांनाय बोसोराव बिनि आवगाय बोसोराव 2.5 कोटि थाखानि थेनाय जादोंमोन नाथाय बेवहाय क्लाउड बार्स्ट जानायनि उनाव मोनसे एरियायाव बायस'नानै दैया आरो थांफिनदोंमोन नाथाय बेखौ देग्लाय जोबोद नाजानायनि गेजेरजों बे बान्दोआ फुराफुरि भाबै दिनै कमप्लिटलि माने थेनानै फोजोबनो हाबाय आरोखि दा जाफुंजोब्बाय
बिथांमोनाथ' दै थेनाय दै रायजो राजानि दुखु गांनाय उखैनायखौ जेबो बुजिया आरो जोंनि इउपिपिएल दोलोआ सम जायोबा बा गोनां जायोबा जों भुटान हाजोआवबो थांनानै जों माने दैमाखौ थेनानै रायजोफोरखौ सेभ खालामनायनि जों हाबाफारि मावदों खननै जाबाय जों भुटानाव थांनाया खननै जानानै भुटाननि रायजो भुटान गभर्नमेन्टजों रायज्लायनानै जों भुटान रायजोआवबो जों दै थेहैदों नाथाय बिथांमोना खुनु दिन बेबायदि हाबाफारि लानो हायाखै आरो लानायनिबो थांखि गैया दा नंखायनो आं खावलायदों रायजो राजाफोर गोनो गोथो खुनु जानांगौनि खोथा गैया কিছুমান কথা মই ক'ব বিচাৰিছোঁ হয়তো অনাবৰসকলে ভুল অলপ ভাবিব পাৰে আমাৰ ইয়াতে যিহেতু ফৰেষ্ট ভিলেজ আছে ফৰেষ্ট ভিলেজৰ যিসকলে বসবাস কৰি আছে তেখেতসকলৰ কাৰণে কিবা এইটো আপডেশ্যন ফৰেষ্টৰ পৰা আপডেশ্যন কৰিবৰ বাবে কাম চলি আছে ইয়াতে কোনো গোৰ্খা বুলি কথা নহয় বা আদিবাসী বুলি নহয় যিসকলে যি সম্প্ৰদায় লোকসকলে ইয়াত বসবাস কৰি আছে ফৰেষ্ট ভিলেজৰ যদি আছে তেখেতসকলৰ আপডেশ্যন কাম হৈ যাব গতিকে ইয়াৰ শংকা কৰিবলগীয়া কোনো কথা নাই বৰ্তমানলৈকে আমাৰ মালিবিথাত আপডেশ্যনৰ কাম চলি আছে আৰু সম্পূৰ্ণ হ'বলৈ বেছি দিন নাই আৰু সাৰ্ভে কাম কাৰ্যটো চলি আছে গতিকে কেইদিন পিছতে আমাৰ আপডেশ্যনৰ কাম সম্পূৰ্ণ হ'ব গতিকে সম্পূৰ্ণ হোৱাৰ পিছত যিসকলে ইয়াত ফৰেষ্ট ভিলেজত আছে তেখেতসকলে যি জমাবন্দী এইটো পাবলৈ সক্ষম হ'ব আৰু কয়লা ময়লাত কামটোতো বেছিকৈ অগ্ৰগতি লাভ কৰিছে কয়লা ময়লাটো আগতে কাম কৰি আছে গতিকে গোৰ্খা ভাইসকলেই হওক বা আদিবাসী হওক বা ৰাজবংশী হওক বিভিন্ন সম্প্ৰদায় লোকসকলে যাতে ইয়াত শংকা কৰিব নালাগে সকলোৱে মুঠৰ লেণ্ডলেছ হৈ থাকিব নালাগে সকলোৱে পাবলৈ সক্ষম হ'ব আৰু পাঠাবাৰী ফৰেষ্ট ভিলেজতো এতিয়া আপডেশ্যন কাম চলি আছে পাঠাবাৰীতো তেওঁলোকৰতো অগ্ৰগতি বেছি লাভ কৰিছে যিহেতু তেওঁলোকৰ কামটো আগতীয়াকৈ বিথাंमोना आवगाय जादोंमोन नालाय दा पाठाबारी फरेस्ट भिलेजनाबो बिथांमोना माने आपडेशननि काम सोलिगासिनो दङ लासै लासै बिथांमोनाबो जोबनायनि लामायाव दङ आरो जोबोबा जों जेरै माने सेरेमनियेल खालामदों दिनै नोंथांमोननि सिगाङाव जेरै लाबोदों बेबायदिनो बेबायदि प्रग्रामखौ जों लाबोगोन होननानै थिग खालामनानै थाखाबाय आरो गोजोनथाव बाथ्राया बेनो जोंहा मानगोनां फरेस्टनि इएमआ सांग्रां जों जेब्लाबो रायलायबाय थायो खुथिनाथि खोथाफोरखौ जों रायलायबाय थायो बोरै जों समाधान खालामनानै होनो हागोन बिनि सायावबो जों रायलायो मोनसे समाव राङि जरायाव जेम्स बसुमतारीनि गामिजों नांजाबनाय मोनसे फरेस्ट भिलेज दंमोन बहाय 194 बहाय दुइलासफोर दंमोन नखरफोर दंमोन बे नखरफ्रा 1953निफ्रायनो फरेस्ट भिलेज हिसाबै बिथांमोना इस्टाब्लिशमोन नाथाय 2008 सनाव जेम्सआ जेला बे जायगायावनो दंमोन बे इएम जादोंमोन बे समाव बेखौ बियो वाइल्ड लाइफआव बियो सोनानै होदों दा वाइल्ड लाइफआव जुदि फरेस्ट भिलेजनिफ्राय वाइल्ड लाइफआव थाङोबा बे वाइल्ड लाइफआव जायफ्रा थायो रायजो जायो बेनि सुबिदा असुबिदाखौ नोंथांमोना बयबो मिथिखायो बेयाव गोसोबायदि बिफां फांसे गायनो हाया गोसोबायदि जों न' बां लुनो हाया गोसोबायदि खेथि बाथि खालामनो हाया नाथाय बे बिथांमोनहा बे खौरांखौ मोननाय लोगो लोगो आंनि खाथियावबो फैदों ओरै मानगोनां इएमनि खाथियावबो थांदों आरो जों सानैजों मोजाङै रायलायलायनानै बे जिनिखि वाइल्ड लाइफआव हाबदोंमोन बेखौ जोङो टेरिटरियाव लाबोफिनदों नर्मेल जों बे फरेस्ट भिलेजावनो जों लाबोफिनदों आरो बेखौ जों लगे लगे 1 मासनि गेजेरावनो बिथांमोननो जों जमाबन्दीखौ जों गथायनानै होनानै फैदों गतिके जों जेरैबो जों नायगासिनो दङ जेरावबा बबेबाफोर जुदि बेबायदि थालांदोंबा अबा लेप आउट जादोंबा बेखौबो नोंथांमोना नार्भास जानो नाङा माबा खारनाव सोरनाबा जुदि थालांदोंबा नोंथांमोना लकेलाव बहाय जोंहा दैदेनगिरिबो दं प्राइमारि कमिटि दं ब्लक कमिटि दं ब्लकनि प्रेसिडेन्टआ जिहेतु फरेस्ट डुइलार एक्टनि गेजेरजों जिनिखि एसडिएलएसनि मेम्बार बिथांनि खाथियाव फैनानै खिन्थायोबानो अबाफोर जुदि थालांदोंबा नोंथांमोना होनो हागोन गतिके जेबो सिन्था खालामनांगौनि खोथा गैया आरो फैबाय थानाय समाव बेबायदि सुजुग आरो सुबिदाखौ मोननांगौनि थाखाय आरो गोबां जोंनि आइ आफा रायजो राजाफोरनि जिनिखि मावनांगौ जिनिखि पेन्डिं खामानिफोर दङ बेखौ मावलांबाय थानो थाखाय बा नोंथांमोनखौ सहाय होबाय थानांगौनि थाखाय जाहाथे फैबाय थानाय समाव प्रमद बर'नि आखाइखौ मानगोनां प्रमद बर'नि आखाइखौ जाहाथे मजबुत खालामनानै फैबाय थानाय समाव जाहाथे जों बिथांखौनो बिटिआरनि चिफ खालामनानै जों जाहाथे जोंनि सुजुग सुबिदाखौ जों लानो हायो बिनि थाखाय नोंथांमोननि खाथियाव आंनि
गंग्लायनानै खावरायनाय आरो बे बाथ्राखौ गनायनानै जाहाथे नोंथांमोना बिथांनि मुङाव गोबारै जाहाथे गोरायै आखाइखौबो बेखौ आं खावलायहरनाय जाबाय। दा आं बारा गोलाव बाथ्रा बुंनो लुबैयाखिसै। मालाबाफोर नोंथांमोना बिनि अनगायैबो एमएलएफोरजों बा आंजों जुदि माबाफोर सावरायनांगौ दङबा नोंथांमोना जिखुनु नोंथांमोना लेंहरनोबो हागोन आरो प्रयजन जायोबा नोंथांमोना आंनाव फैनो होनोबा नोंथांमोनाबो आंनाव फैनानै नोंथांमोननि रायजो राजाफोरनि जेनोखि अभाब अभियोग बे जिनिसखौ नोंथांमोना रायलायनो हागोन। आं मोनसे खोथाखौ फोसावहरनो लुबैदों नोंथांमोननो। जोंना देग्लाय बोसोराव ट्रेन्सफर्मारा जोबोद गोबां जायगायाव माने नस्थ' जागासिनो दङ। माने लिरबाबो लिरख'नो हायि बायदि जादों। दा बर्थमान माबायाव एसडिअ अफिसाव बिजनी आरो बेंटल साब डिभिजनाव ट्रेन्सफर्मारा एसे गैया जाथ'दों। खैएकदिननि उनाव फैगोन होनदों। गतिके धर्ज ला, जेबो साननो नाङा। नोंथांमोना सौफैब्लानो नोंथांमोना गाव गावनि मोननांगौ जेनोखि ट्रेन्सफर्मार बेखौ नोंथांमोना मोननो हागोन। किन्तु जेबो जाहाथे बेरेखा जेबो बाथ्रा जाहाथे बांसावलाया होनो हायाखिसै। गरम जाबाय, लाइट गैला बायदिसिना बेफोरखौ जाहाथे बांसावलाया बेखौ संजमाव थानानै जाहाथे मोजाङै धर्ज लानानै नेनानै फैयोबा लानानै फैयो बेखौ आं खावलायहरबाय। जोबनायाव गोलाव बाथ्रा बुङाबालानो नोंथांमोननि बे एरियानि जाय बिथांमोनहा मोनब्रै जेनोखि ग्राम सभानि दैदेनगिरिफोर दङ बिसेसकरि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि आरो मेम्बार बिथांमोननो आं साफ्रोमनोबो गोसो गुदुङै खामानि मावनानै दिनैनि बे हाबाफारियाव जाफुंसार खालामनायनि थाखाय बिथांमोननो आंनि गोसो गोरबोनि साबायखरखौ बावबाय। लोगोसे मानगोनां इएमखौबो आंनि गोसो गोरबोजों मोजाङै मोजां थाबैनो मावनानै होनायनि थाखाय बिथांखौबो आं बे ओनसोलनि जानानै बे ओनसोलनि रायजो राजा बा निसिमा ओनसोलनि रायजो राजा जानानै बिथांनिसिमबो जोबोद साबायखरखौ बावनाय जाबाय। जोबनायाव आं नोंथांमोननो बयखौबो आंनि अननाय मोजां मोननायखौ बावहरनानै सुंद' बुंनायखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। जोबोद साबायखर थाबाय मानगोनां जोंनि एमएलए बिथां सारनिसिम, निर्मल कुमार ब्रह्म सारनिसिम। बिथाङा माखासे जोंनि निसिमानि समस्या, हानि बिसेस समस्या, फरेस्टजों लोगोसे रेभिनिउ बिनि सोमोन्दै लोब्बा लाखिनानै जोंनि बेनिफिसियारिफोरनि थाखाय माबादि सोर दायथ' लादों बिनि सोमोन्दै मोजाङैनो रेबें बुंलांबाय। लोगोसे प्रमद बर' सार, जाय सारनि गोगोम दैदेननायनि गेजेरजों बिटिआर सरकारा दिनैसिम बे अबस्थायाव जोंनि हा गैजायै लेन्डलेस बेनिफिसियारिफोरनो हा होनो हाबाय। बेखौ धन्यबाद होनायजों बिथाङा जोंखौ मिथिहोलांबाय। दा जोङो लेन्ड डिस्ट्रिबिउसन सार्टिफिकेटखौ आरम्भ खालामसिगोन। आङो ग्राम सभा वाइज एसे लिस्टआव थानायखौ डेम' बायदि बे लिस्टखौ आङो फरायनानै खोन्थाहरगोन। ग्राम सभाफ्रा अननानै बिथांमोनखौ नैबे सारियाव गसंहोफैनांगौ। लोगोसे जोंनि मानगोनां आलासि बिथांमोननिफ्रायनो जोङो नाजावगोन। आं फरायग्रोनोसै। आनन्द बेटनिनिफ्राय जसेफ समफ्रमारि, 2 नं बान्दोगुरि, हरिदास नार्जारि, खाखरबानि, सिनन बसुमतारि, गोजोनपुरि, सावन सिंह नार्जारि, बेटनि तिनालि, आनजलुस नार्जारि, गोजोनपुरि, सन्थला थाइसुगुरि, लुकास नार्जारि, दलगाव, आगुस्तुन नार्जारि, 1 नं बान्दोगुरि, थिजेन बसुमतारि, लावख्रिगुरि, बिस्थिराम ब्रह्म, गाल्लाझरा, सुनुश्री महिलारि, सान्तिकुन्जा, गेनालु ब्रह्म, थाइजौगुरि, रबेन बसुमतारि, सुदेमपारा, बिरेन नार्जारि, सिलबारि, मेब्ल समफ्रमारि, अन्थाइबारि, सिलिफेन बरगयारि, आनन्द बाजार, थब्रा नार्जारि, श्रीपुर, प्रदीप बसुमतारि, आवजारपारा, आनजुलुस बसुमतारि, सालबारि, जसेफ समफ्रामारि, 2 नं बान्दोगुरि, सिनन बसुमतारि, गोजोनपुरि, सावन सिंह नार्जारि, बेटनि तिनालि, रजेन बसुमतारि, सायाकुन्ज, तपसा नार्जारि, 2 नं जमनागुरि, दलेन नार्जारि, 1 नं जमनागुरि, थब्रा नार्जारि, आनन्द बेटनि, उपेन्द्र नार्जारि, सेरांपुर, सर्वेश्वर नार्जारि, खान्थालगुरि, रबेन नार्जारि, सुदेमपारा, बिनद नार्जारि, सनापुर, मदन गयारि, सिजौगुरि आरो थपसा नार्जारि, 2 नं जमनागुरि। अन्नानै बयबो फैदो दे। आनन्द ग्राम सभा नोंथांमोना फैग्रोदो। आनन्द ग्राम सभानि अन्नानै फैदो गोख्रै फैदो। जसेफ समफ्रमारि दंना गैया? आनन्द बेटनि बोरो? हरिदास नार्जारि, सिनन बसुमतारि, नोंथांमोना ओरै फैदो, लाइन फैदो। जोंनि मानगोनां इएम सारनिफ्रायनो जोङो नाजावगोन, एमएलए सारनिफ्राय जों नाजावगोन।
अन्नानै फैदो दे दे माखासे भिडिअग्राफारफ्रा फट'ग्राफारफ्रा लादो आफा खमना हो रायजोफोर जरदार हरिदास हरिदास आदा हरिदास आच्छा सिनन बसुमतारी दंना गैया सिनन बसुमतारी साउन्ड सिं नार्जारी नोंना मा नाम आदै साउन्ड सिंआ सोर आच्छा दे हरिबोना हरदो ओरै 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 लादो एसडिअ सारनिफ्राय लाबाय एमएलए सार आफा खमना हो रायजोफोर साउन्ड सिं बिथांखौबो नाजावनो थाखाय खाबाय जोंना पिडि सारबो दङ आच्छा दे साउन्ड सिं आनन्द पेटनि साउन्ड सिं नार्जारी साबायखर थाबाय लोगोसे जोंनि डिएफअ सारनिफ्रायबो नाजावफैदो ओरै डिएफअ सार अनजुलिस नार्जारी सान्थला बसुमतारी डिएफअ सारनिफ्राय फै ओरै फै दे हावरेबो मोखां जादो औ लोगोसे जोंना नै लुकास नार्जारी ओरैहाय फैदो पिडि सारनिफ्रायबो नाजावफैदो फ्लरेन्स बाइद' दं बिथांनिफ्रायबो नाजावदो ओरै फै लोगोसे अमर सिंह ब्रह्म सारखौबो सन्तला बसुमतारीखौ नाजावफैनो थाखाय खावलायहरबाय सन्तला बसुमतारी कय बोरो सन्तला फैदो जोंना डिएलसिनि मेम्बार हानि जोंनो फरेस्ट एफआरएनि अन्नानैनो बिथांनि आखाइनिफ्रायबो नाजावदो हामबाय लोगोसे हरैहाय जोंहा माखासे लिडारफोर दङ अन्नानै ओरै फै डिस्ट्रिक्ट बाइद' जोंना डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्ट डिस्ट्रिक्ट वुमेननि अहिला आब' अहिला मामोनलाय खाख्लारिमोन नामा बावलायलांबायसो लाहारि आब' अहिला लाहारि बिथांनिफ्रायबो आगस्टिन नार्जारी थिजेन बसुमतारी अन्नानै फै दङ नामा खाथियाव बिस्थिराम थिजेन आच्छा बिस्थिराम दंना गैया खाथियाव दे आफा खमना हो रायजोफोर दे फैबाय थादो जाय फैगोरदों फैबाय थादो दे हामबाय आरो जोंना कअर्डिनेटर बिथां दं एवसां बसुमतारी बिथांनिफ्रायबो लादो दे लोगोसे आब' फ्लरेन्स आब' नों होनो मोनबाय मोनसे होबाय आदा नों होनो मोनबाय जोंहा नै डिस्ट्रिक्टनि आदा रनेन वारि दङ सुनुश्री मुसाहारि दं नामा सुनुश्री मुसाहारि महिला गैया अन्नानै जायफ्रा फैबाय बिथांमोननिफ्रायनो होबाय थादो दे जायफ्रा दं लाबाय थादो फै खाथियाव फैदो सुनुश्री महिलारि दं गेनालु ब्रह्म फै रबेन बसुमतारी नाजावबाय थादो दे बिरेन नार्जारी मेब्ल समफ्रामारि दे फैबाय था सिलिफेन बरगयारी दे नाजावबाय थादो जोंना आलासिफ्रा दंखायो खाथियावनो औ थब्रा नार्जारी जोंना रेन्जार सारनिफ्रायबो लानांगौ गांसे रेन्जार सारजोंबो लादो जोंना जयन्त दैमारि रेन्जार बिथां दङ आमटेका खैला मैला रेन्जनि बिथांनिफ्रायबो नाजाव गांसे एसे फेसिलिटेट खालामना हरै गांसे हरनानै सिनन बसुमतारी जसेफ बसुमतारी एडिसिनि आखाइजों होबाय जोंना सार मदाराम नार्जारी दं लेन्ड एडभाइजारिनि मेम्बार बोरो बिथांनि आखाइनिफ्रायबो नाजावनांगौ गांसे रेन्जार सारा होनो मोनबाय होबाय दे लोगोसे जोंना मेन मानसियानो दं GIS मेप खालामग्रा अर्नब बिथांनिफ्रायबो जों गांसे सार्टिफिकेट नाजावगोन आमार GPSৰ কাৰণে মেইন কৰ্মদাতা বুলি ক'ব লাগিব অৰ্ণৱ ডাঙৰীয়াৰ পৰাও এখন সার্টিফিকেট ল'ব কাৰণে মই অনুৰোধ জনাইছো গাংছে সার্টিফিকেট লাংফাইদে অনাनै ফै নोंथांमोना फै नामটো কি আছে
सोर नोंसोर सोर फै सासे फै फैदोल' मा नाम नोंसिनि नामा रजेन बिनिफ्राय नागिरदो दे बाखिটো বহিব কাৰণে অনুৰোধ জনাইছো बुस्थुखौ होबाय थागोन जोंना आनन्द बेटनिया दा लांबाय थाबाय मालिबिटिनिफ्राय फै मालिबिटानिफ्राय सार्टिफिकेट दिउसन र नैबे सारनाव गांसे दे আমাৰ अर्णब बस डांगरियार पराव एकाउंट सार्टिफिकेट लबो कारणे अनुरोध जनाइछु दे होदो सोर दं दे हो र सर्वेश्वर नार्जारिया माबा सर्वेश्वर नार्जारी खान्दालगुरि आसे ना नाय याद दे नाजावदो दे जाबाय दा अन्नानै ओरै ग्राम सभाफोरनिफ्रायबो नाजावनो हागोन ग्राम सभाफोर प्रेसिडेन्ट सेक्रेटारि ग्राम सभाफोर नोंथांमोना फै मालिबेटा खैला मैला लोगोसे जोंनिया आमटेकानिफ्रायबो फैदों माखासे आमटेकानिफ्रायबो फै आमटेकानिफ्राय ग्राम सभाया सायख'ना लाना फैदोंमोन दा लाना फैनाय आमटेकानि लाबोनाया आमटेकानिया आच्छा जोंहा ग्राम सभा प्रेसिडेन्ट सेक्रेटारि एफआरसि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि दंखायो बे टेबोलनिफ्राय डिस्ट्रिबिउसना जाबाय थागोन आरो बमा दंबा बमाखौ गावजेननो हासिगोन गावबाय थानो हासिगोन लोगोसे जायफ्रा सार्टिफिकेटखौ मोनखांखाबाय अन्नानै जोंहा फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय मोनसे रेजिस्टार बानायनाय जादों रिसिप्ट हिसाबै नोंथांमोना साइन होनानै गालांनांगौ जोंना गणेश बिथाङा हनै टेबोलाव दङ बिथांनिफ्राय रिसिप्टखौ लानानै थांनांगोन मालिबिटा जोंना पिडि सारे मालिबिटार बेनिफिसियारि 2 জন মান দিব বুলি কৈছে मालिबिटानिफ्राय सोर